जाय इसोरा जोंखौ सिग्रा मोनबाय जोंनो बेबायदि बेसेन गोसा आरो मोजां खाबु होबाय बे इसोरनो मान अननाय खुलुमनाय सिबिनाय होग्रोबाय नैथियावहाय अम्बागाव दखरानि दैदेनगिरि बिथांमोनखौ धन्यबाद होदों बिथांमोना जि दानथामारि जि अम्बागाव पास्टरेटनि दखरानि लोगो लाज्लायनाय बे लोगो लाज्लायनायाव आंखौबो नोंथांमोनजों लोगोसे फैनानै बाहागो लाफैनो बे खाबुखौ होबाय बेल' नङा इसोरनि गोथार खामानि मावनो आंनो जि खाबुखौ होदों आं बिब्दि मान मोननो समायथाव नङा बेबायदि अननाय बरायनाय मोननो समायथाव नङा अब्लाबो आंनि थाखाय बिथांमोना बेखौ खालामनायनि थाखाय बे गासैखौबो जिसुनि मुङाव नाजावनानै आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों सिगांनि खननै दानथामारि जथुमा बे समाव आंखौ नागिरदोंमोन आंनि केलेन्डारा बिजि थानायलाय आंनि डायरिया बिजि थानायलाय आं होनो हायाखैमोन आरो बे खनसेयाव आं बोरैबा मोनो सोंनानैबो होनो हाथाराब्ला गाव बोरैबा मोनलाङो आरो बोरैबा गावगायखौनो एसे बांद्रायनाय बायदि मोनालायो ओंखायनो दिनै नोंथांमोनजों बे खेबाव लोगो लाज्लायफैनो हानानै गोबां रंजानाय मोन्दों गोजोननाय मोन्दों आरो फोथायदों इसोरा जोंखौ लोगोसेयै आशीर्बाद खालामगोन दिनैनि जे आयदा बे आयदायाव जों थांनि 2 तिमथिनि 2 बालाबनि 22 सिरि आं 21निफ्राय फरायनो बांसिनै रोखा खालामनो थाखाय 21, 22, 23खौ आं फरायगोन 2 तिमथि 2:21-22 जुदियो जोंनो 22खौल' दैखांनानै होनाय जादों सोरबाया गासै इनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला बियो मानगोनां हाबाफोराव बाहायजानाय मुवाफोर बायदि जागोन मानोना बियो फोथारजानाय आरो बिब्बानि गाहाम हाबायाव बाहायजानाय जाबाय नोङो जोहोलाव बैसोनि लुबैनायनिफ्राय गोजान जा आरो जायफ्रा गोसोमानिजों फोरबोनि मुंखौ गाबज्रियो बिसोरजों लोगोसे धोरोम फोथायनाय अननाय आरो गोजोननायखौ होसोदो नाथाय नंबां जाबां आरो साननो रोङैफोर बादि होज्लायनायफोराव लोगो दाला मानोना नोङो मिथिगौ बेफोरो नांज्लायनायफोरावल'सो थाहैयो इसोरनि बे बाथ्राया जोंखौ लोगोसे आशीर्बाद खालाम 22आव बुंदों नोङो जोहोलाव बैसोनि लुबैनायफोरनिफ्राय गोजान जा इंराजियाव बुंदों flee from the youthful lust प्लुरेलाव बुंदों lust आरो बर'आवबो बेखौ प्लुरेलावनो बांसानद्रायाव दानस्लायदों बे जाबाय नोङो जोहोलावफोरनि लुबैनायफोरनिफ्राय flee आसलथे कार्ड बर'आव बुंदों गोजान जा कार्ड होननानै बुंदों आरो खारनो होदों जोंखौ सेंग्रा सिख्लाफोरनि जोहोलाव बैसोआव लाइमोन बैसोआव बैसोजों लोगोसे जि लुबैनायफोरा फैयो बे लुबैनायफोरनिफ्राय मोनसेल' नङा गुबुन गुबुन रोखोमनि गुबुन गुबुन लुबैनायफोर बैसोजों लोगोसे जि जोंहा बैसोजों लोगोसे गासै सोलायनायासो जोंहा फैयो बैसोजों लोगोसे फिजिकेल ग्रोथ मोदोम लानानै देरनाय आरो बे मोदोम लानानै देरनायाबो सासे सेंग्रानि थाखाय सासे सिख्लानि थाखाय बहुत चेलेन्जेस बहुत सोलायनाय फैयो मोदोम लानानै आरो जि मोदोमनि जि लुबैनायफोर बाइबेला बुंदों 1 जहननि 2 बालाबावहाय जोंनो बुंदों सल्ल'आव प्रथम जहन 2:16 बुंदों मोदोमनि लुबैनाय जे संसारनिफ्राय फैयो बेबो बैसोआ जाबोनायखाय मेचुरिटिया जाबोनायखाय बैसोआ देरनायखाय बिनि लुबैनायाबो बांसिननिफ्राय बांसिन जाबोयो नाथाय बाइबेला गथाहै बुंदों आरो बे बाथ्राखौ पौला तिमथिनो बुंदोंमोन पौला तिमथिनि थाखाय सासे गाइड बायदिमोन स्पिरिचुअल गाइड होयोमोन आरो आत्मिक जिबनाव दैदेनग्रा तिमथिखौ नोङो पौलनि सेला होननानै बुंनो हागोन आरो पौलनि सेला जायहा पौलजों थानानै लोगोसे सोलोङोमोन पौलनिफ्राय गोबां बाथ्राफोर गोबां फोरोंनायफोरखौ सोलोङोमोन थाफानानै बेबायदि तिमथि आरो बिथाङा लेट इयुथआव दङमोन होनना बुङो मानसिफ्रा सेंग्रा बैसोनि जोबनाय फारसेथिं दङमोन होननानै बुङो आरो जायखिजाया बिथाङा सेंग्रामोन बेनिखाय पौलनि जि जोबथा लाइजाम गाव थैखासिगोनखौ मोनथिनानै आरो गाव माब्लाबा गफिननाय नंला थांनानै थाबावनाय नंला बेखौ मोनथिनानै गोनांथार तिमथिनो बुंनो गोनां बाथ्राफोर बेयाव बुंदों बेल' गोनां नङा बिनि सिगाङावबो गोबां गोनां बाथ्राफोर तिमथिनो बिथाङा बुंदों बहुत इम्पर्टेन्ट मोनसे लाइजाम बेयो लेटार पार्सनेल लेटारसो जि तिमथि प्रथम तिमथि होननानै बुं द्वितीय तिमथि होननानै बुं बे गांनैबो सासे व्यक्तिनो हरनाय लाइजामसो बियो आरो पौला बे इसेबां इम्पर्टेन्ट मोनसे इन्सट्राक्सन बे इसेबां मोनसे गोनां बे बाथ्राखौ
टिम'थिनो बुंदोंमोन मानोना टिम'थिया सेंग्रामोन आरो सेंग्रा हिसाबै बे बाथ्राखौ बिथाङा मोनथिथारनांगौमोन बे बाथ्रायाव बिथाङा गोसो होथारनो गोनां दंमोन बे बाथ्राफोरखौ पौला गावनि बे लास्ट लाइजामाव टिम'थिनो गाव जायखौ गोबां मोजां मोनो अनो बेनो सेंग्रा समाव बिथाङा मा मिथिनांगौ दङ बे बाथ्राखौ बेवहाय टिम'थिनो पौला बुंहरदों दा गोनां मोनसे बाथ्राया जाबाय बिनि गोबां गोनां बाथ्राफोर बुंनायनि गोनां मोनसे बाथ्राया नैबे 22आव नोङो जोहोलाव बैसोनि लुबैनायफोरनिफ्राय गोजान जा एबा खार दा बाथ्राया जाहैबाय टिम'थिया निश्चय मोनथिगौमोन पौला गावखौ मा बुंनो नागिरदों खारन बिसोर पार्सनेल मोनसे रिलेशनशिपबो बिसोरहा दङमोन पार्सनेल व्यक्ति हिसाबै लोगोसे थायोमोन लोगोसे इसोरनि खामानि मावोमोन बेनिखाय पौलानि बे बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगोनो टिम'थिया जानो हागौ बुजि मोनदोंमोन मा बाथ्राखौ बियो बुंदों बबे खामानिनिफ्राय गोजान जानो थोनदों खारनो थोनदों माबायदि आखल आखुनिफ्राय खारनो थोनदों बिथाङा बेखौ थोंजोङै मिथिदोंमोन आं सानदों टिम'थिनो कमेन्टारिनि गोनांथि गैयामोन बेखौ बुजिनो दिनैसो जोंहा बेफोरनि सायाव गोबां कमेन्टारिसफोर लिरनाय दङ कमेन्टारिस माने बेखेवनानै मा बुंनो नागिरदोंमोन लिरग्राया लिरजाग्रानो बहुद किन्तु टिम'थिनो कमेन्टारिनि गोनांथि जायाखैमोन होननानै आं फोथायो आरो बुजिदोंमोन बिथाङा माबायदि आखल आखु गावनियाव थानाय माखासे गावनियाव दंनाय माखासे आखल आखु जि बैसोजों रिलेटेड बैसोजों सोमोन्दो गोनां बेबायदिनिफ्राय खारनो बेबायदिनिफ्राय गोजान जानो बुंदों टिम'थिया लाइजामखौ फरायनाय लोगो लोगो निश्चय बुजिदोंमोन नाथाय दिनै जोंहा गेप थानायखाय लिरग्राया गुबुन लिरहरजाग्राया गुबुनखाय जोंहा एसे बै मानो लिरनाय सोर लिरनाय माबायदिमोन अबस्थाया बेफोरखौ जों एसे बुजिनांगौ जायो अब्लानासो जोंनि कन्टेक्सआव दिनै आंखौ मा बुंनो नागिरदों दा जुदि पौलासो सासे व्यक्तिनो लिरनाय लाइजामब्ला बेहा आंखौ माबा मोनसे बुंनो गोनां दङ नामा आंखौ माबा मोनसे फोरोंनो गोनां दङ नामा आंजों गोरोबो नामा बे बाथ्राया बेखौ जोङो नायहैनांगौ जायो आरो जोबनायथिं फार्स्टआव जों नायनांगौ जायो सोर लिरनाय सोरनो लिरनाय मानो लिरनाय मा लिरनाय बेफोरखौ नायनानै उनाव आंजोंलाय मा मावनांगौ दङ बे सिरिहालाय बे बाथ्रायालाय बेखौ जोङो आंजों मा गोरोबो आंखौ माबा मोनसे फोरोंनो हानाय बाथ्रा दं नामा बेयाव बेखौ जोङो नायहैनांगौ जायो आरो बेयाव बुंदों नोङो जोहोलाव बैसोनि लुबैनायफोरनिफ्राय खार गोजान जा खार दाख्लै सासे फंबाया बुंदोंमोन आंखौ जोहोलाव बैसोआव मा लुबैनायफोर थानो हागौ जेनेबा जोहोलाव बैसोआव मा लुबैनायफोर थानो हागौ आंबो एसे बारबोबाय नालाय बे जोहोलाव बैसोखौ सेंग्रा बैसोखौ सेंग्रा नानैथ' बारा बुंजाला दा नुनायाव नुब्लाबो नंगौआसोथ' रियेलिटियासो दिनै गावखौ सेंग्रा होननानै सानबाय थाब्ला खिन्थु सैथोआ 38 नंगौआ नुनायाव गथ' बायदि नुयो खायसेथ' बाबुसो होनगोनलां नोंखौ बाबुसो होनना बुङो माखासेफोरा बाबु होनजाब्लाबो सेंग्रा बायदि नुयो होनना बुंजाब्लाबो रियेलिटिया 38 38 बोसोर जाबाय सेंग्रा होननानै बुंजाला आरो 35हालागै सेंग्रा होननानै बुंजायोमोनब्लाबो दा बारबोबाय आरो दा बेनिखाय बेयाव जिरायनाय सेंग्रा सिख्लाफोरासो मिथिगोन बे बैसोजों रिलेटेड माबायदि लुबैनायफोरा फैयो बैसोजों रिलेटेड मोदोमा देरनायजों लोगोसे बे बैसोआव मा लुबैनाय फैयो बेखौ बिथांमोननि खुगानिफ्राय खोनायोब्ला साबसिन जायो आरो नाथाय सोर बुंना लाथावानो नङा बेफोर माखासेफ्रा दाख्लै सासे फंबाय काउन्सिलिंनि थाखाय जिरायदोंमोन ओमफ्राय बिथाङा बुंदों आरो आदा मा जाखोथाय माबा बैसोआव गावनिख्रुइ देरसिनखौसो गोसो थोनो लुबैनाय जादों होनना बुंनाय आरो बैसोआव गावनिख्रुइ देरसिनखौसो गोसो थोनो लुबैनाय जादोंनो बेहा मा जाखोथाय होनना बुंदों आं मोनसे youth सेमिनार खालामदोंमोन सेमिनार बहामोन मामोन बबेयावमोन बेखौ आं बुंलासै youth सेमिनार खालामदोंमोन आरो मोनसे आंनो होनाय बिखया बेमोन आरो आं बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां आं सेंग्रा सिख्लाफोरखौ फोथायजाथाव जानो होदोंमोन प्लिज बी अनेस्ट होननानै बुंदोंमोन फोथायजाथाव जा बे बाथ्राखौ जेरावबो बेखेवनाय जानाय नङा नोंनि मुं लानानै नोंनि जायगा लानानै आरो बेनिखायनो आं बुङाखै दायो बिसोरनि मुं बिसोरनि जायगा बिसोरनि मण्डलि आं बुंनो हाया मानोना आं बिसोरनो खोथा होखादोंखा ओमफ्राय आं बिसोरनो पेपार्स होबाय लिरनो बे सेंग्रा समाव बे लाइमोन समाव
मा लुबैनायफोर फैयो अननानै आंनो लिस्ट खालामनानै बुंबाय आरो बिथांमोना बयबो आं बुंखादों रावबो सासेया सासेजों नायज्लायनो मोना रावबो सासेया सासेजों नायज्लायनो मोना आरो बिथांमोना बयबो गावबा गाव लिरबाय आरो बयबो आंनो होबाय आं बुंदों नाम लिरनाङा स्पेशली नोंनि सेंग्रा बैसोआव मा रोखोमनि लुबैनायफोर फैयो अब्लानासो जों मिथिगोन अबसे जोंबो मिथिगौ जोंबो बारबोनायखाय खिन्थु आंनि जों सोरनिजोंबा जे एखे जागोन बेबो नङा गुबुन रोखोमनि लुबैनायफोर बैसोजों रिलेटेड समयजों रिलेटेड बेबायदि मुगाजों रिलेटेडबो जागोन जिखौ जोङो सानफेराखैमोन नुफेराखैमोन दांफेराखैमोन मोनसे जोंनि सेंग्रा समाव दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बेफोर एभाइलेबल बेफोरखौ बिथांमोना ओरैनो मोननो हादों बेनिखायनो जोंनिजों कारन बेयाव एज बेयाव जि मुगा बे मुगानि मोनसे मा दङ फाराग दङ बेनिखायनो दिनैनि जि गोदान सेंग्रा सिख्लाफोर जोंहा ओंखारबोदों स्पेशली टिनेजार्सफोर बिथांमोना मा एभाइलेबल बिथांमोना मा मोनदों मा नुदों मा खोनादों बेजोंबो रिलेटेड जागोन बिथांमोना मा लुबैयो मा सानो बियो बेजोंबो सोमोन्दो गोनां जागोन बेनिखायनो आं बुंदोंमोन बिथांमोनखौ लिरना होनो आरो बिथांमोना बयबो लिरना होदोंमोन माखासेया दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंथाव जायो आरो लाजिथाव गुबुननि सिगाङाव बुंथाव जायो बिथांमोना फोथायजाथाव जानानै थारैनो लाइमोन बैसोआव मा रोखोमनि लुबैनायफोरा फैयो बेखौ बिथांमोना लिरनानै होदों आं जे इसुखौ टाच खालामनो हायो आंखौ हेल्प खालामनो थाखाय बेखौ आंखौ हेफाजाब खालामनो थाखाय बिथांमोना बेखौ खालामदोंमोन जे आं बेफोर बिसयखौ बुंनो हायो फोरोंनो हायो सोरनिबा गोसो सिङाव थाखोमानाय बाथ्राखौथ' आं साइकोल'जि रोङोब्लाबो आं साइकोल'जिनि बिसय एसे मिथियोब्लाबो आं मोखां नायै बिनियाव बे दङ होननानै आं दिहुनजोबनो हाया आं सोरनिबा मोखां नायनानै बुजि मोनजोबा बिनियाव बे रोखोमनि लुबैनाय दङ बिनियाव बे रोखोमनि साननाय दङ आं मोनथिजोबा आरो मोनथिजोबनाय नङा बेनिखायनो बिथांमोना जेब्ला आंनो लिरनानै होबाय आं नुबाय इसोर बे बैसोआव माबायदि इसेबां सानथावै बाथ्राफोरखौ लुबैनाय थायो माबायदि बुंथावै बाथ्राफोरखौ लुबैनाय थायो बिथांमोना बेफोरखौ प्रका खालामदोंमोन आरो बिब्दिनो दिनै बेयाव जिरायनाय सेंग्रा सिख्लाफोराबो बेखौ जों अनेस्ट जानानै जोङो गुरै जानानै फोथायजाथाव जानानै जों गनायना लानो नांगोन जों बेखौल' साननो हायो बेखौल'सो जों गिनो रोङो आय' बे सेंग्राफोरा बे सिख्लाफोरा बेफोर लुबैनाय मानिखौ मावफुंजोबोब्ला मा जागोन बिसोरहा बेखौल'सो जों साननो हायो आं गिनाय मोनदोंमोन जेब्ला आं बेफोरखौ फारि फरायदोंमोन आय' बिसोरो बे लुबैनाय मानिफोरखौ जुदि बिसोरनि जिउआव मावफुङोब्ला बिनिफ्राय खारनो रोङाब्ला बिनिफ्राय गोजान जानो रोङाब्ला बिसोरनि जिबना मा जागोन बेखौल'सो आं सिन्था खालामनो हादोंमोन आरो बिनिखायनो बिसोरनि लुबैनाया राइट नंगौना नङा बिसोरनि साननायफ्रा कारेक्ट नंगौना नङा आरो बेखौ मावफुङोब्ला मा जागोन बिथांमोना बेनि सायाव आङो बे सेमिनारखौ खालामदोंमोन बाइबेला जोंनो ओरै होननानै बुंदों बाइबेला जेब्ला जोङो बोसोन बिजाबाव थाङो बोसोन बिजाबनि 14:14-12 फरायो बेयाव ओरै होनना बुंदों बोसोन बिजाबनि 14:12 बेबायदि लामा दं जेखौ नोङो गोथों लामा होननानै सानो नाथाय बियो जोबनायाव थैनायावसो दैदेनलाङो बेखौनो थिक होननानै सानो खिन्थु बहा लाङोनो बियो थैनायाव बेनो थिक बेखौनो थिक बायदि मोनो नाथाय बियो जोबनायाव थैनायावसो दैदेनलाङो बे एखे बाथ्राखौनो सल्ल'नि 25 बुंदों बोसोन बिजाब 16 बालाबनि 25 सिरियाव बुंदों बेबादिबो लामा दं जेखौ नोङो गोथों लामा होननानै सानो नाथाय बे जोबनायाव थैनायावसो दैदेनलाङो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जि लामाफोरखौ गोथों होननानै सानदों जेखौ थिक होननानै सानदों जि लुबैनायफोरा थिक बेखौ मावफुंनाया जेबो नङा जेबो जाया होननानै सानदों बाइबेला मा बुंदों नों थिक होननानै सानदोंब्लाबो नोंखौ बियो थैनायावसो दैदेनलांगोन नामा नोंनि जोबनाया थैनायजों समान दुखु नांथावना जाहैगोन नामा बेखौ बाइबेला जोंखौ सानखांहोदों बोसोन बिजाबा स्पेशली युथफोरनो लिरनाय गांसे बिजाब सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय लिरनाय गांसे बिजाब जानो हागौ बेयाव जिरायनाय गोबां सेंग्रा सिख्लाफोरा बे बिजाबखौ फरायाखै आं मिथिगौ स्पेशली बे इसोरनिफ्राय थोंजोङै गियान मोननाय सल'मना सेंग्रा सिख्लाफोरनो गोबां बेसेन गोसा बेसेन बहरा बेयावहाय बाथ्राफोर लिरदों जि बाथ्राफोरखौ फरायनानै
बोसोन बिजाबनि बादि साबधान जायोब्ला जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा बोसोन बिजाबाव लिरनाय बादि साबधान जायोब्ला गोबां सेंग्रा सिख्लाफोरनि जिबना मोजां जागोन आरो बेयावबो बे गोनां बाथ्राखौनो बुंदों बेबायदि लामा दङ जेखौ नोंसोरो थिग होननानै सानदों नोंसोरनि नुनायाव बियो थिगानो नोंसोरनि साननायाव बियो थिगानो गोथोंआनो बेखौ मावनायाव जेबो खहा गैया बेखौ मावोब्ला रावनिबो जेबो जाया थिगानो किन्तु सानफिननो गोनां दङ नामा जोंहा बेखौ मावनायाव बेखौ मावै मावै बियो आंखौ जोबस्रांनायावसो दैदेनलांगोन नामा थैनाय माने जोबस्रांनाय बेखौ मावोब्ला आंनियाव थैनायासो फैगोन नामा बेखौ मावोब्ला आंनियाव जोबस्रांनायासो फैगोन नामा एज ए सेंग्रा सिख्लाफोर जोंहा जोंनि साननायफोरखौ जोङो सोदांनांगौ फोसाबनांगौ जोंहा दङ आरो जों जेखौनो थिग मोनदों बेखौनो मावला लांजोबनाय जों जेखौनो थिग नुदों बेखौनो जों खालामलाबायनाय बेयो आसलथे माब्लाबा कारेक्ट नङा आरो सासे गियानि मानसिया बेखौ खालामा बियो सानफिनो इज इट राइट इज इट प्रफिटेबल मा बियो थिग ने मा बियो आंनि थाखाय मुलाम्फा गोनां ने बेखौ साफ्रोम सेंग्रा सिख्लाफ्रा मावनायनि सिगां गियानि सेंग्रा सिख्लाफ्रा सानफिनो गुबुनखौ मावनाय नुनायखाय मावा बियो गुबुनखौ जानाय नुनायखाय जाया बियो गुबुनखौ खालामनाय नुनायखाय खालामा बियो दानिया बिदिनो सोलिखायो बिनिखाय बियो खालामा सासे गियानि मानसिया गाव खर' बाहायो बियो गावनि साननायखौ बाहायो थिग ने बेखौ खालामनाया मुलाम्फा गोनां ने आं बेखौ खालामोब्ला मा जागोन बेखौ जायोब्ला मा जागोन बेखौ सोबोब्ला मा जागोन आंबो गुबुनफोर बिसोरबायदि सोलियोब्ला मा जागोन आंहा मा मुलाम्फा दङ मा खहा दङ बेखौ सासे सेंग्रा हिसाबै सासे सिख्ला हिसाबै जोंनो इसोरा बे साननो हानाय केपासिटिखौ जाजमेन्टेल जे मोनसे बिसार खालामनो हानाय बिजिरनो हानाय बे केपासिटिखौ इसोरा जोंनो होदों जों बयनोबो होदों बे केपासिटिखौ दा जोंखौ बुंदों सेंग्रा सिख्लानि जि लुबैनायफोर बे लुबैनायनिफ्राय खार लुबैनायफोरनिफ्राय खार बां सानद्रियाव बुंदों बेवहाय गोबां थागोन आं गासैबो इसुखौ दिनै बे मोनाबिलि समाव टाच खालामनो हानाय नङा आं बेफोरखौ बुंलांनो हानाय नङा स्पेसियेलि दिनै सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव सरासनस्रायै जेनेरेलि मा सोलिदों जि लुबैनायफोराव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा खारनो रोङैयाव गोबां खहा जादों माखासे मोननैसोल'सो इसु आं दिनै बुंनो हागोन जिनिफ्राय खारनो रोङैयाव जोंनि गोबां मोजां मोजां सेंग्राफोरा सिख्लाफोरा नस्थ' जादों जिनिफ्राय खारनो रोङैयाव खारनांगौ समाव खारनो रोङैयाव बेयाव थाथाबबाय थानायाव बिथांमोना आद्रि जादों नस्थ' जादों सोरबाया थैदों माखासे इसुफोरल' आं बुंनो हागोन बिदि गोबां थागोन दिनै आरो सोरबा बे गिर्जानिफ्राय ओंखारलांनायनि उनाव सोरबा बेखौबो साननानै थागोन आंनि जि इसुमोन बेखौ टाच खालामनाय जायाखिसै थागोन बेबायदि कारन बे गुसुं समनि गेजेराव जोंनि सेंग्रा सिख्ला समाव फैनाय जि माखासे लुबैनायफोर गोबां लुबैनायफोर बे लुबैनायफोरखौ आङो बुंजोबनो हानाय आंनि आखायाव बिदि समा गैया बेनिखायनो माखासे जि मेजर इसुफोर जोंहा सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव लुबैनायफोर जि दङ लाइमोन बैसोजों रिलेटेड जिखौ दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा थिग होननानै सानदों जेराव जेबो खहानो गैया होननानै सानदों जेखौ जोङो गनायनो नाजादों गनायनो जाखायो दानिया सोलिखायो दानिया जेबो नंला दानिया बेबायदि होननानै जोङो गनायनो मोनसे एक्सेप्टेबल फर्म जोङो होनो नागिरदों बेफोर इसुफोरखौ जोङो साननि जों सावरायनो आरो बेफोरनि बाथ्रा जेब्ला जोङो सावरायनो थाङो रायज्लायनो थाङो जोंनि जि माखासे मेजर इसुसफोर दिनै इयुथफोरनि बेफोर बाथ्राखौ जोङो सावरायनांगोन जेब्ला जोङो सेथि करन्थियाव थाङो सेथि करन्थियानि 6 बालाबाव पौला बे बाथ्राखौ बुंदोंमोन करन्थियानिफोरखौ फ्ली फ्रम सेक्सुअल इमोरेलिटी बेयाव बुंदों सेक्सुअल इमोरेलिटी बेनि बाथ्रा बुंदों आथोन गेलेनायनि बाथ्रा बेवहाय बुंदों जिनाहारिनिफ्राय खारनो बुंनायनि बाथ्रा बुंदों आरो बियो दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि मोनसे गोथौयै सिन्ता खालामफिननो गोनां मोनसे इसु दिनै मा सेक्सआ गाज्रि ने मा आथोन गेलेनाया गाज्रि ने बियो पाप ने आंथ' सानदों नङा कारन जों बेयाव गासैबो दङब्ला सेक्सनि थाखायसो दङ जों बयबो सेक्सनिफ्रायनो फैनाय बेखौ जों बयबो बोनना लानांगोन आंनि मामाया आंनि बाबाया इसोरजों हाबा होजानायनि उनाव बिथांमोना आथोन गेलेनायनिफ्राय आं जोनोम जादों स' इज इट बेड बियो गाज्रि ने आथोन गेलेनाया गाज्रि ने नङा गाज्रि नङा बे इसोरा होनाय गोथार मोनसे गिफ्ट इसोरा मानसिनो मोदोमाव होनाय मोनसे गोथार बियो गोथार इसोरनिफ्राय मोननाय मोनसे बान्था बियो गिफ्ट बियो बे गाज्रि नङा आरो बाइबेला बेखौ माब्लाबाबो गाज्रि होननानै बुङाखै बेखौ इसोरा जोंनो दानानै होदों गावनो दानानै होदों
नाथाय बाइबेला बेखौ माब्रैबा गाज्रि जायो माब्रैबा इसोरनि फोरोंनायनि बेरेखा माब्रैबा इसोरा जोंनो होनायनि जे पारपास थांखिनि बाहेराव आरो बिनि थांखिखौ भायलेसन खालामनाय जायो बिनि थांखिनि बेरेखायै बिग्रायनानै मावनाय जायो बेखौबो बाइबेला जोंनो रोखा रोखायै फोरोंदों जि बाथ्राफोरखौ दिनै जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा मोनथिया आरो सानाखै बिथांमोना संसारखौ नायदों संसारा माबोरै सोलिदों संसारनि मानसिफ्रा बिनि सायाव मा सानदों संसारनि मानसिफ्रा मा बुंदों बिनि सायाव दिनै ससियेल मिडिया जोंनि जिबनाव बहुत इम्पेक्ट दङ गोहोम दङ ससियेल मिडिया आरो बिथांमोना इसोरा मा बुंदों बिनि सायाव बेखौ मोनथिया नाथाय ससियेल मिडियायाव गुबुन मानसिफ्रा बिनि सोमोन्दै मा बुंदों बेखौसो मोनथिगौ बिथांमोना आथोन गेलेनायनि सोमोन्दै ससियेल मिडियायाव गुबुनफ्रा मा बुङो बेखौसो बिथांमोना मोनथिगौ जाखायो दानिया नायखौसो बिथांमोना मोनथिगौ दानि सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव बियो जाखायो हाबानि सिगां आथोन गेलेनाय मोदोमनि सोमोन्दो लाखिनाय बेफोरो जेबो गाज्रि नङा बेफोरो सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव जाखायो नाय बाथ्राखौसो बिथांमोना मोनथिगौ बाइबेला मा बुंदों बेखौ बिथांमोना बाइबेलनि सैथोखौ बिथांमोना मोनथिया बाइबेलाव मा बुंनाय दङ मा फोरोंनाय दङ बिनि सोमोन्दै बिथांमोना जा संसारखौ नायदों आरो संसारखौ बिथांमोना कपि खालामदों दिनै जों जुदि साबधान नङाब्ला सोरनिफ्राय खोनासंबाय थादों सोरनि मा नायबाय थादों बेबायदि नंबां जाबांजों जों इनफ्लुयेन्स जायोब्ला जोंनि गोसोआ बै नंबां जाबां जोंनि गोसोआव बै नंबां जाबाङासो जुदि हाबनानै थाजोबोब्ला इसोरनि बाथ्राया बिनि सोमोन्दै सैथो मा बुंदों बियो जोंनि गोसोनिफ्राय गोमालाङोब्ला जोङो खारनो रोंनाय नङा जोङो बेफोरनिफ्राय खारनो रोंनाय नङा माथो खहा दङ बेनिफ्राय बियो जाखायो होननानै सानो जों इब्रियाव थाङो दैयारि 13 बालाबनि 4 सिरियाव हाबा खालामनाया बयजोंबो मान होजाथों आरो बिहि बिसायनि गेजेराव गावजों गाव फोथायजाथाव जाथारनांगोन मानोना बिहि हाग्रा खाग्रा आरो जिनाहारि खालामग्राफोरखौ इसोरा बिसार खालामगोन बेयाव मा बुंदों हाबा खालामनाया बयनिख्रुइबो मान होजाथावसिन आरो बिनि उनाव मा बुंदों आरो बिहि बिसायनि गेजेराव गावजों गाव फोथायजाथाव जाथारनांगोन मानोना बिहि हाग्रा खाग्रा आरो जिनाहारि खालामग्राफोरखौ इसोरा बिसार खालामगोन मा बुंदोंथाय आं बुजिनाय नङामोन आंबो बुजिनाय मा बिहि हाग्रा खाग्रा सोर बुजिदों बेखौलाय दिनैनि सोर सेंग्रा सिख्लाया बुजिदों बिहि हाग्रा खाग्रा जिनाहारि खालामग्रा इसोरा बिसोरखौ बिसार खालामगोन आंबो बुजिनाय नङामोन जेब्ला आं गुबुन लेंगुवेज रोंनाय नङामोन आरो जे अरिजिनेल जे भाषा जे ग्रीकआव लिरदों बेखौ जुदि आं रोङामोनब्ला बुजिनाय नङामोन आं बेखौ मा बिहि हाग्रा खाग्रा मा बुंनो नागिरदों बाइबेलालाय आरो बर' ट्रेन्सलेशना गोनां मोनसे बाथ्रा बेयाव गालांदों हाबा खालामनाया बयजोंबो मान होजाथों नायनि उनाव मोनसे दंबावो marriage is to be honored by all बिनि उनाव मोनसे दंबावो इंराजियाव and the bed undefiled जिखौ बर'आ ट्रेन्सलेसन खालामाखै दानस्लायाखै and the bed undefiled असमियाबो दानस्लायदों बेखौ and the bed undefiled bed माने bed माने बिसना बेबायदि हाबाखौ इसोरा मान होयो होनना बुंदों जि बिसनाया खालाय जायाखै आरो जि बिसनाया खालाय जाया बिनि उनाव बुंदों बिहि हाग्रा खाग्रा बे जाबाय एडाल्टारिनि बाथ्रा बुंदों आरो मोनसेया जाबाय जिनाहारि बर'हा गैया मोननैबो एडाल्टारियाबो जिनाहारिखौनो बुङो फर्निकेशन नामबाबो जिनाहारिखौनो बुङो किन्तु बे मोननै गुबुन गुबुन फाराग बुस्थु मोनसेया जाबाय बेयाव बुंदों बिहि हाग्रा खाग्रा बे जाबाय एडाल्टारिया सोरनि गेजेराव जायो हाबा जाखानायफोरनि गेजेराव जायो गावनि हाबा जानाय हिनजावजों नङालासे गुबुन जुदि हिनजावजों मोदोमनि सोमोन्दो लाखियोब्ला बेखौ एडाल्टारि होननानै बुङो हाबा जाखानायफोरनि किन्तु मोनसेया जाबाय फर्निकेशन जिया हाबा जायै सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव जायो बे जाबाय फर्निकेशन सेंग्रा सिख्ला जायफ्रा हाबा जायाखै हाबानि सिगां मोदोमनि सोमोन्दो लाखिनायखौ इंराजियाव फर्निकेशन होननानै बुङो आरो बाइबेला मा बुंदों बे मोननैखौबो मा खालामगोननो बिसार खालामगोन हाबा जाखानानैबो गुबुनजों मोदोमनि सोमोन्दो लाखियोब्ला गावनि हाबा जानाय बिसनाखौ जाय हौवाया हिनजावा गोथारै लाखिनो हाया बेखौ इसोरा बिसार खालामगोन जाय सेंग्राफ्रा हाबा जायैनि सिगां गावसोरनि बिसनाखौ खालाय खालामो इसोरा बेखौ बिसार खालामगोन अब्ला इसोरनि फोरोंनाया मा इसोरनि फोरोंनाया बेसो हाबा जानायनि सिगांबो गावखौ मा लाखिनांगौ गोथारै लाखिनांगौ हाबा जानायनि उनावबो बे हाबाखौ गोथारै लाखिनांगौ गावनि हाबा खालामना लानाय हौवाजोंल गावनि हाबा खालामना लानाय हिनजावजोंल दिनै जोंहा बेसेबां समयसा जादों इसोरनि बे बाथ्राखौ बुजियैयाव मानो हाबा बायदों मानो नखर बायदों बेफोरनि थाखाय मानो दिनै गोबां सिख्लाफोरा नस्थ जादों मानो दिनै गोबां सेंग्राफोरा नस्थ जादों बेफोरनि थाखाय जोंहा जोंनि हाबा जानाय समाव इसोरा
जों खालायहै इसोरनि हास्थायनाया मा साफ्रोम सिख्लाफोरा गोथारै हाबा जानांगौ साफ्रोम सेंग्राफोरा गोथारै हाबा जानांगौ बे इसोरनि हास्थायनाय इसोरनि फोरोंनाय बिनि सिगां नङा आरो बे मोदोमनि जे लुबैनाय इसोरा जों दानानै होदों बेखौ मावफुंनो थाखाय इसोरा बेखौसो बुंदों जेब्ला जोङो प्रथम करन्थिया 7 अध्यायाव नायो 7 बालाबाव जों नायलाय मा बुंदों प्रथम करन्थिया 7 अध्यायनि जोङो 2 पदआव जों नायो बे मोदोमनि लुबैनायखौ सुफुंज्लायनो मा खालामनांगौ इसोरनि आयेन बायदिब्ला नाथाय जेथिंबो जिनाहारि जानायाव पापआव गोग्लैबादि सासे हौवाहा गावनि हिन्जाव थाथों आरो सासे हिन्जावहा गावनि हौवा थाथों बाइबेला मा बुंदों बे इसोरा होनाय मोदोमनि जि आथोननि लुबैनाय बे आथोननि लुबैनायखौ सुफुंलायनो मा थानांगौनो सासे हौवाहा मा थानांगौ हिन्जाव थानांगौ होननानै बुंदों नङा सासे हिन्जावहा मा थानांगौनो सासे हिन्जाव नङा खोनासं नाथाय जेथिंबो जिनाहारि जानायाव पापआव गोग्लैबादि सासे हौवाहा गावनि हिन्जाव आरो सासे हिन्जावहा गावनि हौवा मा होनना बुंदों बाइबेला जों बुजिनांगोन खोनासंनांगोन सासे हिन्जावा मा थाथों गावनि हौवा सासे हिन्जावा मा थाथों गावनि हौवा सासे हौवा मा थाथों गावनि हिन्जाव जाया गावनि नङा बेजों जोङो मोदोमनि सोमोन्दो लाखिनो मोना गावनिलाय माब्लाथो जायो गोसो थोलायसो होननाय समाव दानसे दाननैल' जादों मोजां मोनलायनाया बिनिफ्रायनो बुरै रे बुरै बोराय रे बोराय मोनोने जों दिनै सोरनिबा बुरै गाबोन सोरनिबा बोराय खैजोननि बोराय जाखांखो बेबा खैजोननि बुरै जाखांखो बेबा बोरायनो बुरैनो जोंसो बुंनो मोनो जों बिया जाखांनाया गासैखौबो बुंनो मोना जायखौ बिया खालामना लाबाय बेखौ बुंनो मोनो गावनिखौ आंनि हिन्जाव होननानै बुंनो मोनो आरो इसोरनि आयेन बायदिब्ला इसोरनि आथोननि सायाव फोरोंनाय बायदिब्ला गावनि हौवानो अब्ला माब्ला जोंहालाय मास मोननैनि उनावनो गथ' जाखाबाय मास मोननैनि उनाव जोंथ' हाबा जाखासिगोन मास मोननैनि उनाव बे एखे खामानिखौ मावगोन माथो जानो दिनैलाय बे नामा नङा जि हमैहालागै नों इसोरनि सिगाङाव गावनि जायाखै सोरनिबा जायाखै नोङो जोंहा जोंनि पाद्रिफोरा जोंखौ डिक्लेयार खालामो दिनैनिफ्राय बियो बिनि हिन्जाव जाबाय दिनैनिफ्राय बियो बिनि हौवा जाबाय इसोर आरो मानसिनि सिगाङाव होननानै बे हमैनिफ्रायसो बाइबेला जेखौ रोखायै फोरोंदों जों रोखायै बुजिनो मा खहा दङ दिनै जोंहा जेनेबा माथो जानो फालाय दानियाथ' बिदिनो खालामदों गासैबो मोजां मोनलायनाय समाव गोसो थोलायनाय समाव बेफोरखौ खालामदों माथो जानो फालाय मा खहा दङ जोंहा नङा इसोरा जोंहा माबा मोनसे खहा दङ जोंहा माबा मोनसे गाज्रि दङ बेनि थाखायनो जोंखौ बादा होदों नाम्बार 1 हाबा जुदि जों बेबायदि लेथ्रायै बिया जायोब्ला इसोरा जोंनि हाबाखौ आशीर्बाद होनो हाया नाम्बार 2 मा खारन हाबाया स्ट्रागल जायो हाबाया गोबां सैनांनायनि गेजेरजों थांनांगौ जायो फोथायलायनो हायि जायो हाबा जाखांनायनि उनावबो फोथायलायनो हायि जायो किसुमाना मेन्टेल डिप्रेसन जायो जुदि बे थिगब्ला जोंनि गोसो सिङाव मानो बुङो अब्लालाय सासे मानसिया जेनेबा जि मोदोमनि लुबैनाय दङ बे मोदोमनि लुबैनायखौ सुफुंखांनायनि उनाव मानो गिल्टि फिलिं जायो इफ इट इज राइट बियो जुदि थिगसोब्ला बेखौ खालामनानै रंजानोसो हादोंब्ला मानो डिप्रेसन जायो बेखौ खालामनायनि उनाव खारन इसोरा जोंनो गावनि जि कनसाइन्स गावनि जि साननो हानाय जि सक्ति बेखौ जोंनो एम्बासाडर हिसाबै जोंनो मा होनो जि कनसाइन्स मानसिहा दङ बेखौ इसोरनि एम्बासाडर होननानै बुङो आरो जिया जोंखौ थुखाङो जिया जोंखौ प्रिंट खालामो बेखौ जि जोंनि जि कनसाइन्स बेयो इसोरा होनाय एम्बासाडर बायदिनो जोंनि जिउआव जोंखौ खौरां बुंला नङा बे थिग नङा जुदि बेयो थिगब्ला बेखौ खालामखांनायनि उनाव जों मानो रंजानो हाया बेखौ खालामखांनायनि उनाव जों मानो गिल्टि मोनसे फिलिंस गावखौनो कन्डेम खालामनाय गावखौनो दायि मोननाय बेफोर बबेनिफ्राय फैयो बे इसोरनि आत्मानिफ्राय फैयो खारन बेयो थिग नङा संसारा दिनै थिग होननानै बुंदोंब्लाबो बयबो बेखौनो मावदोंब्लाबो बेखौ खालामनायनि उनाव बे जाखांनायनि उनाव गोबां दङ सिख्लाफोर जायफ्रा दिनै गोबां
गोबांनो काउन्सिलिं नांगौ आं गोबांखौ काउन्सिलिं खालामनो मोनो आरो बे बिषयाव गोबां डिप्रेस जानानै थायो सासे सिख्ला काउन्सिलिं खालामदोंमोन बियो गावगायनि मोजां मोननाय सेंग्राजों बेफोर गासैखौबो जालांजोब्बाय सेंग्रानि प्रमिसआव आंलाय नोंखौ लाखागोन आंलाय नोंखौ हाबा खालामखागोन बेबायदि प्रमिस होनायाव बे गासैबो जालांबाय आरो जालांनायनि उनाव मा जाखो सेंग्राया गावनि जि प्रमिस बे प्रमिसखौ लाखिनो हायाखिसै टटेलि डिप्रेस जाबाय हिनजावसाया सिख्लाया आरो गोबां दुखु मोनबाय गावगाया जे बेबायदि बाहायजाबाय थगायजाबाय बिनि गोबां दुखु मोनबाय बिथाङा इउनिभार्सिटियाव मोजां मोनसे इउनिभार्सिटियाव फरायबाय थानाय सासे सिख्ला बिथाङा डिप्रेस जानानै दङ सार आं फरायनो हायाखै आं असान्ति सुसाइडेल मोनसे माबायाव बिथाङा स्टेजआव दङमोन बे समाव बिथाङा आंखौ गोसोखांनानै आंजों रायज्लायनो बिथाङा गोसो खालामनानै गावनि गुतै घटनाफोरखौ आंनो बुंनानै बिथाङा लादों आरो बिथाङा सान्ति नङा बेफोर जाखांनायनि उनाव बिथाङा दुखुसो मोनदों बिथांखौ दुखुसो होदों फाबा बेनो नोंनो रंजानायनि प्रमिस होयो नाथाय नोंखौ दुखुल'सो होयो जोबनायाव रंजानो हागोन होननानै बुङो जोंखौ फाबा बेनो जोंखौ रंजानो हागोन बेयाव इन्जयमेन्ट दङ होननानै जोंखौ बुङो आरो हावाखौबो बेखौनो बुंनाय जेब्ला सैताना हावाजों रायज्लायदोंमोन हावाखौ बेखौनो बुंनाय नोंसोर इसोर बायदिसो जागोन इसिबां गेदेर आसा बिसोरनो होनायमोन फाबा इसोर बायदिसो जागोन इसोरजों समान जागोन नोंसोरो गाबोन रावनिबो सिङाव थानांनाय नङा नोंसोरो इन्डिपेन्डेन्ट जागोन बेसे मोजां जागोन सैताना बेखौसो बुंदोंमोन नाथाय बिनि उनाव जे इसिबां दुखु फैगोन इसिबां सैनांनाय फैगोन इसिबांखिनि गावसोरनि गेजेरावनो मानसिनि गेजेराव मानो दान्दिसेनि उनावनो इसोरा माखासे बोसोरफोरनि उनावनो इसोरा गुतै मानसिफोरखौ दैबानाजों फुथारजोबनो गोनां जानाय नैबे मोनसे डिसिसननि थाखाय हावाया सानदोंमोन मोजांसो जागोन आरो बेखौनो फोथायदोंमोन सैताना दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बेखौनो बुङो बेयाव रंजानाय दङ बेयाव गोजोननाय दङ नाथाय बेयाव लांनानै जे गोबां सासे मानसिया जे इसिबां लाजिनांनायाव गोग्लैनानै थानांगोन इसिबां डिप्रेस जानानै दुखु जानानै थाहैनांगोन बे खोथाखौ सैताना माब्लाबा बुङा जों नोङो लाजिनांनायाव गोग्लैनांगोन बेखौ खालामबा सैताना बुङा इसोरासो बुङो सैताना बुङा बेखौ खालामनायनि उनाव नोंनि लाइफ बरबाद जागोन बुङा जोंनि सिख्लाफोरनो बे बाथ्राखौ नों जुदि बेखौ खालामोब्ला हाबा जायै सिगां नोंनि लाइफ बरबाद जागोन नोंनि हाबा बायगोन बे बाथ्राखौ सैताना माब्लाबा बुङा कारन सैताना बेखौनो लुबैयो हाबा जानानै जोंनि हाबाया जे नस्थ जायो जों नखर बनायनो हाया सैताना बेखौनो लुबैयो जों जेन इसोरनि सिगाङाव गोथारै थानो हाया इसोरजों जोंहा समायसा जानानै थायो बेखौनो सैताना लुबैयो बेनिखायनो सैताना बुङो गासैबो खालामखायो नोंलाय मानो खालामा गासैबो बेखौनो खालामखायो दानिया गासैबो बिदि जाखायो दानिया नोंल'सो जाम्बि नोंल'सो जाम्बा सैताना बेखौ बुङो खिन्थु बेखौ खालामनायनि उनाव नोंहा मा खहा दङ सैताना बेखौ माब्लाबो बुंनाय नङा जोङो माब्लाबो खोन्थानाय नङा कारन सैताना जोंखौ असान्ति जानायखौ लुबैयो दुखुआव थाबाय थानायखौ लुबैयो लाजिनांनानै न'निफ्राय ओंखारनो हायि जानाय समाजाव ओंखारनो हायि जानाय सैताना बेखौनो लुबैयो आरो जेब्ला जों खारनाय नङा जसेफ बादि जों खारनाय नङा जों लाजिनांनायाव गोग्लैगोन जोंनि फेमिलिफोरा नस्थ जागोन जोंनि फेमिलिफोरा हाबा जागोन नखर जानाय नङा हाबा जानानै नखरानो जायाब्लालाय हाबा जानायनि कारनालाय माथो हाबा जानायनि आसल कारना नखर बनायनाय नोंहा नखरानो जायाब्ला इसोरा आशीर्बाद होनो हायिखाय नोंहा नखर जायाब्ला गाबोन नोंनि हौवाया नोंखौ गारनानै खारोब्ला गाबोन नोंनि हिन्जावा नोंखौ गारनानै खारोब्ला सोर लुबैगोन आंथ' लुबैया बेयाव जिरायनाय रावबो बिनानावखौ आं लुबैनाय नङा नोंथांनि हौवाया नोंखौ गारनानै खारनाय सासे गथ' होनानै आं लुबैनाय नङा नोंसोरखौ अनोखाय खिन्थु सैताना बेखौनो लुबैयो हौवा गारनानै खारजानाय सानै साथाम गथ' होनानै नखर जायै गोदाव सोराव जानाय बेखौनो सैताना लुबैयो आं लुबैनाय नङा बेयाव जिरायनाय सासेबो फंबायनि जिबनाव हिन्जाव गारनानै खारनानै गोदाव सोराव खालामजानाय आं लुबैनाय नङा खिन्थु बे जागोन जेब्ला जों इसोरनि बाथ्रा बायदि इसोरनि बाथ्राखौ मानिनानै जोङो मा खालामनाय नङा जोङो गोसो होनानै जोङो इसोरनि बाथ्राखौ पालन खालामनाय नङा संसारा मा मावदों बेखौ नायनानै संसारा मा खालामदों बेखौ नायनानै जोंबो संसारखौ फल' खालामगोन जागोन बेफोर गासैबो नाथाय जायफ्रा इसोरनि बाथ्रा बायदि थांनानै थागोन बिसोरखौसो बुंदों बिसोरो गोगोम अन्थाइनि सायाव लुनाय न' बायदि होनना बुंदों इसोरनि बाथ्रा बायदि मावग्राफोरखौ बार अखा फैगोन दै बाना फैगोन नाथाय जेबो जानाय नङा गसंथागोन होननानै बुंदों माथाइनि 7 बाहागोआवहाय जोंनो बुंदों अखा फैगोन बारहुंखा फैगोन नोंनि जिबनाव नाथाय नोंनि जिबनखौ नोङो इसोरनि बाथ्रानि सायाव बानायनायखाय लुखांनायखाय बे बारहुंखाया बे दै बानाया जेबो खालामनो हानाय नङा इसोरनि बाथ्राखौ खोनासं संसारा मा बुंदों ससियेल मिडिया मा बुंदों बेखौ दा खोनासं संसारनि बाथ्राफोरखौ दोननानै ससियेल मिडियायाव सोर मा मुजिथाव बाथ्रा बुङो बेफोरखौ मा मुहिनि गोनां बाथ्रा बुङो बेफोरखौ दोननानै इसोरनि बाथ्रा बिनि सायाव आंखौ मा बुंनो गोनां दङ बेयाव फैफिनो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा सोर सिख्लानि लाइफ नस्थ जायो
इसोरनि बाथ्रा बायदि बिथाङा जुदि मानिनानै सोलियोब्ला सोर सेंग्रानि नस्थ जायो बिथाङा खारनांगौ समाव खारनो रोङोब्ला जसेफआ मानो खारनायनो जसेफआ मानो खारनायनो जिनाहारि दाखालामनायाथ' बहुत बोसोरनि उनाव फैनाय जसेफनि बहुत बोसोरनि उनाव मा बिसोरो मिसराव जसेफ थांग्रोबाय बिनि उनाव बिनि बिदा फंबायफोरा फैजोबबाय बिनि उनाव बोसोरनि उनाव जसेफखौ सिनायै मा फैखोनो राजा फैबाय आरो बे राजाया इनाय अयथासार खालामबाय मसिया बहाबा बोसोर थांना थाहैबाय मसिखौ लिंबोफिननानै मसिनि गेजेरजों गोबां दिन नांनायनि उनाव फारावजों नांनायनि उनावसो बिसोरो ओंखारलांबाय बिनि बेसेबांबा बोसोरनि उनावसो इसोरा मसिनो सिनाय हाजोआव 10 आयगाखौ होदोंमोन जिनाहारि दाखालामनाया जसेफनि समाव गैयामोन अब्ला जसेफआ बेखौ गाज्रि होननानै बेखौ पाप होननानै बबेनिफ्राय मिथिगौ जसेफआ सासे सेंग्रा हिसाबै जिनाहारि खालामनाया पाप गुबुननि हिनजावजों उन्दुनाया पाप बेखौ बहा मिथिगौ बेलाय जों नायनो मा बुंदों जागायजेननायाव Genesis 42:18 खौ नायनो जोङो 3नि दिनाव जसेफआ बिसोरखौ होनबाय बेखौ मावदो अब्ला नोंसोरो गोथाङै थागोन मानोना आंहा इसोरखौ गिनाय दङ जसेफआ बे बाथ्राखौ बुंनायमोन जसेफआ बे समाव बियो 10 जायगा मोनाखै बे समाव इसोरा होनाय बिसोरनो 613ता आयगाखौ मोनाखै इजराइलफोरनो होनाय आयगाखौ अब्लाबो बिथाङा बे जिनाहारि पापनिफ्राय माबोरै खारनो हानायनो आंहा इसोरखौ गिनाय दङ आरो इसोरनि इच्छाया बे नङा आं सोरनिबा हिनजावजों गाज्रि खामानि मावनांगौ जे आंनि नङा बेजों आं मोदोमनि सोमोन्दो लाखिनांगौ बे इसोरनि इच्छा नङा खारन इसोरा जोंनो बेखौ जोंनि कनसाइन्सआव जों सोनानै दोनदों जोंनि बिबेकआव जों सोनानै दोनदों बे गाज्रि होननानै आरो जसेफआ बेखौ बुंनो रोंदोंमोन जेब्ला जोङो जागायजेननायनि 39नि जोङो 9निफ्राय नायो 39नि 9निफ्राय जों नायो बेयाव बुंदों बे न'आव आंनिख्रुइ रावबो देरसिन गैया नोङो बिनि बिहि जानायखाय नोंखौल' आंनो गथायाखै अब्ला आङो माबोरै बेबादि दुस्थु मावनानै इसोरनि जेंना पाप खालामनो हागौ 10 जायगा मोननायनि सिगां इसोरनि सेक्सनि सायाव फोरोंनायखौ मोननायनि सिगांनो जसेफआ मोनथिगौमोन सासे सेंग्रा हिसाबै गुबुननि हिनजावजों बा सोरबा सिख्लाजों हाबानि सिगां मोदोमनि सोमोन्दो लाखिनाया पाप बियो गाज्रि बियो गनायथाव नङा होननानै बिथाङा बुंनो रोंदोंमोन बियो दुस्थु खामानि होननानै बुंनो रोंदोंमोन बियो पाप खामानि इसोरनि बेरेखा मावनाय जायो होनना बुंनो रोंदोंमोन माब्ला जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा बे बाथ्राखौ बिदि साननो रोंगोन माब्ला बियो दुस्थु खामानि होननानै माब्ला बुंनो रोंगोन बे बिषयखौ बियो पाप खामानि इसोरनि बेरेखा मावनाय जायो इसोरखौ दुखु होनाय जायो होननानै माब्ला बुंनो रोंगोन जेब्लासिम जों बेखौ बुंनो रोंनाय नङा बियो दुस्थु खामानि होननानै जोङो बेनिफ्राय खारनो रोंनाय नङा जसेफआ खारनो हादोंमोन गावनि गाननाय जिखौ बे हिनजावनि आखायाव दोननानैब्लाबो लाजिथावै लंथङैब्लाबो बियो खारदोंमोन आरो खारनो रोंनायनि सिङाव आन्दोआव जसेफआ खारनो हानायनि आन्दोआव बिनि आन्दोआव थानाय बाथ्राया बेल'मोन बियो बेखौ दुस्थु खामानि होननानै मुगैनो रोंदोंमोन बियो बेखौ इसोरनि बेरेखा मावनाय खामानि होननानै बियो गनायनो रोंदोंमोन बिनिखायसो बियो खारनो रोंदोंमोन जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै माब्ला बेखौ बेबायदि बुंनो रोंगोन बियो दुस्थु खामानि बे इसोरनि बेरेखा मावनाय जायो होननानै माब्ला बुंनो रोंगोन जेब्लासिम बेखौ जोङो दुस्थु खामानि होननानै मुगैनो रोंनाय नङा बेखौ इसोरनि बेरेखा मावनाय जानाय खामानि होननानै जों साननो रोंनाय नङा जों खारनो हानाय नङा खार होननानै बुंदों जोंखौ मोदोमनि बे लुबैनायफोराव सेंग्रा हिसाबै फैगोन नोंहा मोदोम देरबोनायजों लोगोसे बैसो देरबोनायजों लोगोसे बिनि लुबैनाया बांसिननिफ्राय बांसिन जाबोगोन नाथाय जि लिगेल इसोरनि बायदि थि बेखौ बाहायनाया सासे हौवाहा गावनि हिनजाव थानांगौ सासे हिनजावहा गावनि हौवा थानांगौ गुबुन रावजोंबो नङा हाबानि सिगांबो गावखौ गोथार हाबा जानाय जिबनखौबो गोथार लाखिनाया इसोरनि नोजोराव गनायजाथाव मानोना बे मोननैखौबो सेफायग्राफोरखौ इसोरा बिसार खालामगोन इफिसिया 5:5 बुङो जिनाहारि खालामग्राफोरा माब्लाबो इसोरनि रायजो आरो ख्रिस्ट'नि रायजोआव बाहागो मोननाय नङा होननानै इफिसिया 5:5 जोंखौ बुंदों जायफोरा जिनाहारि खालामो बिसोर माब्लाबो इसोरनि आरो ख्रिस्ट'नि रायजोआव बाहागो मोननाय नङा बेखौसो जोंनो बुंदों बेनिखायनो जोङो गिनो रोंनो जसेफआ बुंदों आं इसोरखौ गियो आरो जेब्लासिम जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा इसोरखौ गिनाय नङा अब्लासिम बिसोरो बेबायदि गाज्रि हाबाखौबो मावनो गिनाय नङा आसल प्रब्लेमा जोंहा इसोरखौ गिनायावसो इसोरखौ गिनायासो गियाननि गुदि होननानै बुंदों जोंखौ
बिसोरहा गियान गैया बिनि सायाव मानोना बिसोर इसोरखौ गिया इसोरखौ गिनाय मोनब्ला बे गियाना बिसोरहा थागौमोन बियो लेथ्रा होननानै बियो दुस्थु होननानै बियो इसोरनि बेरेखा मावनाय जायो होननानै गियानखौ बिसोर मोनगौमोन मानिफ्राय इसोरखौ गिनायनिफ्रायसो मोनगौमोन जसेबा बुंदों आं इसोरखौ गियो सेंग्रा हिसाबै बिथाङा इसोरखौ गियोमोन बेवहाय इसोरनि बेरेखा मावनाय जागोनखौ बिथाङा मावाखैमोन खारनांगौसो नाथाय जोंहा मासो खालामनानै लादों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा खारनांगौ मासो खालामना लादों बिथांमोना बेफोरखौ मावनो मोननायनि सुबिदाखौसो बिथांमोना बारा बानायनानै लादों जेब्ला नोंथाङा क्लास 9आवनो गोसो थोलायो 10आवनो गोसो थोलायो मा बेफोरो खारनायनि ना मा होसोनायनि बेलाय खारनाय जादों ना होसोनाय जादों बेलाय सुबिदा लानाय जादों ना बे सुबिदानिफ्राय खारनाय जादों बेलाय आंथ' सान्दों बे खारनाय जायाखै खारन बाइबेला मा होनना बुंदों खोनासं बाइबेला ओरैनानैसो बुंदों बोसोन बिजाबनि 6 बालाबनि 27निफ्राय फरायनो हि खामाजासे नोङो अरखौ गोबानानै लानो हागोन ने आथिं आफा खामाजासे नोङो अरखिनि सायाव थाबायलांनो हागोन ने बेबादिनो गुबुननि हिनजावजों उन्दुफानाया गिनो गोनां जायानो बेखौ मावो बिनो सैनाङो 12 आन्थाय जाया जिनाहारियाव थाङो बेहा जेबो गियान गैया बियो गावखौनो नस्थ' खालामो बियो मान गैयै खालामजागोन आरो बुजागोन बियो लागारबो अपमान होजाबाय थागोन बिनि जि कनसिकुवेन्स बिनि जि फिथाइ बाइबेला जोंनो रोखायै बुंदों सानो बेफोरो जायोब्ला रंजानाय मोनो होननानै नाथाय बाइबेला बुंदों बे जानायनि आन्दोआव बे जानायनि उनाव मानसिनि जिबनाव मा दङ बेखौसो बुंदों हि खामाजासे अरखौ मानसिया गोबाना लानो हागोन ने सोंदों अरा खामाजासे मानसिया अरनि सायाव थाबायनो हागोन ने सोंदों बाइबेला थारमाने मा बुंनो नागिरदों स्पेसियेलि बेयाव सेंग्रा सिख्लाफोरखौ साबधान होनो नागिरदों सोरबा सासे सिख्लाजों सासे सेंग्राया खाथियाव थाबाय थानानै गोग्लैयालासे थानो हागोन ने बेखौसो बुंनो नागिरदों बेयाव अरा खामाजासे थाबायबाय थानो हागोन ने अरनि सायाव बेखौ बुंदों बेवहाय आर्लि एजआव टिनेजार समाव जि समाव नोङो हाबाखौनो जाथ'वा जि समाव नोंहा हाबा जानो सानथ'नायानो गैया बे समाव आंथ' सानो जि समाव गावखौ बनायनानै लानायनि सम मोनसे केरियारनि थाखाय सिन्था खालामनायनि सम मोनसे प्रफेसन बानायनायनि सम बेयाव सासे सेंग्रा सासे सिख्लानि थाखाय सिन्था खालामनो गोनाङानो गैया खारन बाइबेला बुंदों नों गोग्लैगोन नों बनायनानै लादों खाबुखौ बनायनानै लादों नोङो बे सिख्लाजों थाबाय थायोब्ला जायहा अर बादि बेयाव बुंदों नोङो खामालासिनो थानाय नङा नों खामगोन बे सेंग्राजों नों थाबाय थायोब्ला नोंनि आथिङा अरनि सायाव थाबायनाय बायदि मा जागोन खामालासिनो नोंनि आथिङा थानाय नङा खारन नों अरनि सायाव रिक्स लानानै थाबायदों नों खामजाखागोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बुंदों जेब्ला सासे सेंग्राया सासे सिख्लाजों थाबायनो थागोन बेयाव खारनायनि नङा बियो गोग्लैनायनि नों खाबुखौसो नों बाराखै गुवारै नों बानायनानै लानाय जादों सिख्लाफोरा अरबालाय आं खोनानाय दोंसे मेथाइ माखासेफोरा बुंजाथावनाया नङाब्लाबो आरो बुङाबा बुजिया जोंनि मानसिफ्रा बुंनांगौबो जायो आं दोंसे मेथाइ खोनानो गुबुनफ्रा ससियेल मिडिया नायनायफ्राव नुयो माब्लाबा सोरबा दामनायफोरखौ खोनायो जोंब्लावनाय अर आंनि मा जोंब्लावनाय अर आंनि मा जौमोन सोलेर लिंहरना हो सोरबा फायार ब्रिगेड लेथ्रा मेथाइ दुखुनांथावसिन खोथाया मा मिथिगौ ना जोंनि ख्रिस्टियान सिख्लाफोरा बेफोर मेथाइखौ मोसायो दहायलाय माथो मोसायासै नाजिरायनिफ्रालाय बेखौनो एफा मोजां मेथाइमोन हा माथो जानो बेयाव मोसानो हायोबा बेयावलाय मानो मोसानो हाया एखे नङा होमबा एखे ख्रिस्टियान सिख्लाफोर बैयावबा बेखौ मोसायो बेयावलाय मानो मोसाजाया गाबोन मोसा मोनसेसो बेखौबो मा जों एखे नङा नामा गिर्जायाव जों बेलेग कनफारेन्स बाहेरनि प्रग्रामाव जों बेलेग बेनोथ' प्रब्लेमथा जोंहा बिसोरो बुंना लादों जोंब्लावनाय अरांनि जौमोन सोलाय बेयाव सेंग्राफ्रा थाबाय थायोबा मा खामगोन बाइबेला बेखौसो बुंदों खामगोन नों खामालासिनो थानाय नङा खारनो होदों सेंग्रा सिख्लानि जौमोन बैसोनि लाइमोन बैसोनिफ्राय खारनो होदों बिसोरा मा बुंदों लिंहरनासो होनांगौनो लिंहरना हो सोरबा फायार ब्रिगेड माने मा बिनि बे जि गाज्रि लुबैनाय बेखौ बुजायनो बेखौ गोजोन होनो बेखौ हुनथुस्थ' खालाम बेफोर मोसाजाथाव मेथाइनो जों हायो ने आं बुंदों बुङाबा बुजिया बेनिखायनो बुंदों आङो बुंबासो बुजियो जोंनि मानसिफ्रा
बेफोरो नोंनि मोदोमखौ ख्रिस्ट'आ गावनि बेसेन गोसा थैखौ होनानै बायनानै लाबाय नोंनि मोदोमाव ख्रिस्ट'खौ समाय होनानैसो जोंखौ बुंदों बेखौ मोसानो हागोन ने सासे ख्रिस्टियान सिख्लाया इसिबां लेथ्रा गावनि गोसोनि जि लेथ्रा लुबैनाय दङ बेखौ मेथाइनि गेजेरजों फोरमायनाय गोबां रमान्टिक मेथाइफोरा लेथ्रा जों न'आव रोजाबबावो बिमा बिफानि सिगाङाव बेफोर मेथाइफोरखौ गावनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावजों लोगोसे दामजाबनो बेफोर मेथाइखौ खोनासंजाबनो जों लाजिनायबो मोना मा अज्ञानी जालांदों जोङो लेथ्रा बेफोरो दा आं मा बुंदों नैबेखौ लानानैसो बुंदों गोग्लैगोन नोङो खामगोन नोङो बेखौसो बुंदों खामगोन अर आरो बिथांमोना बेखौ मेथाइनि गेजेरजों एक्सप्रेस खालामदों अर बायदि आरो बिनि लाहाया अरनि खाथियाव गलियालासिनो थानो हाया होननानैसो बाइबेला बुंदों बेवहाय सोरबा उन्दै समावनो मोजां मोननाय गोसो थोनाय बानायना लानानै बेजों थाबायबाय थादों आखाइ हमदों गोबादों अ नों खाराखै नों गोग्लैनोसो खाबु लादों नों गोग्लैनोसो खाबु लादों नों गोग्लैगोन नोङो आरो बाइबेला मा बुंदों खोनासं उपदेशगिरियाव मा बुंदों 7:26 पदआव नाय थैनायनिख्रुइबो आङो मोनसे गाज्रिसिनथार बिसय नुनो मोनबाय थैनायनिख्रुइबो गाज्रिसिननो मा जानो हागौ थैनायाथ' बहुत गाज्रि थैनायाथ' बहुत दुखुनांथाव आरो बेयाव बुंदों थैनायनिख्रुइबो आङो मोनसे गाज्रिसिनथार बिसय नुनो मोनबाय बे जाबाय हिनजावफोरजों अननायाव गोग्लैनाय हिनजावफ्रा अननायखौ दिन्थिनानै फान आरो जेयाव फोनांनानै हमनाय बादि हमो आरो जिन्ज्रिफोर बादि गावनि आखान्थिफोरजों नोंखौ गोबानानै लायो जायहा इसोरखौ गियो बिसोरल' खारग'यो आन्थाय पापिफ्रा हमजायो थैनायनिख्रुइबो गाज्रिसिननो माया थैनायाथ' बहुत गाज्रि दुखुनांथाव जोंखौ बहुत दुखु होनो हायो थैनायानो आरो बिनिख्रुइबो गाज्रिसिननो हिनजावफोरजों अननायाव गोग्लैनायखौ बुंदों जिनाहारियाव गोग्लैनायनि बाथ्राखौ बुंदों बेयाव जेब्ला जोङो जिनाहारियाव गोग्लैयो बे थैनायनिख्रुइबो गाज्रिसिननो मानो कारन बियो नोंनि आत्माखौनो रोग'लांगोन जों गोरलैयै लादों बाइबेला बुंदों गले गले जिनाहारि खालामनायखौ इसोरा माब्लाबो सैया बिसोरनो गोलाव इन्सट्राक्सन होदोंमोन जों जेब्ला प्रथम करन्थिया 10 अध्यायाव नायो फरायलाङो इजराइलफोरखौ सानसेयावनो 23,000 फुथारदोंमोन इसोरा जिनाहारि खालामनायनि थाखाय सैया बियो गोथार लाखिनायखौ हामजायो इसोरा दिनै बेनिफ्रायनो जोंहा गोबां प्रब्लेम जादों आंहा गोबां सिनायनाय नार्सफोर दङ सोरबा बिनानावफोर बायदि जानाय सोरबा लोगोफोर बायदि जानाय नार्सफोर दङ आरो बुंदों खोन्थायो सम सम बे नार्सफोरा जोंनि ख्रिस्टियान सेंग्राफ्रा ख्रिस्टियान सिख्लाफोरखौ गाज्रि मोदोमनि सोमोन्दो लाखिनानै बिथांमोना हस्पिटालाव लानानै थांनाय गोरबोआव गथ' दोननानै बे गथ'खौ फुथारहैनाय बे इसोरनि इच्छानि जों मोनो ने गाज्रि मोदोमनि सोमोन्दो लाखिनानै गोरबोआव उदैयाव गथ' दोननानै बे गथ'खौ दाननै दानथाम जानायनि उनाव डक्टरनियाव थांनानै हास'नानै हाथारनानै हाफ्लेनानै गारहैनो मोनो ने डु नट मार्डार होनना बुंदों आं ओरैनो सानो जुदि बे गोरबोनि गोरलै गथ'आ बुंनो हानायमोनब्ला बुंगौमोन खोमा आयै मामा आंखौ बिब्दि दाखालाम आं मोजां मानसि जागोन ना आं सासे मोजां मानसि जानानै नोंखौ अनगोन ना नोंखौ नायगोन ना बुंनो हानायमोनब्ला निस्सय बुंगौमोन होननानै खिन्थु बे जेबो बुंनो हायि नों मा खालामनो नागिरदों बेखौ हमथानो हायि बे गथ'आ नोंनि गाज्रि फाप खामानि मावनायनि थाखाय दिनै बिथाङा जिबन नस्थ मानसिसो मानसि बिथाङा उदै सिङाव दंब्ला बिथाङा मानसि आरो जों साननो नाङा सेंग्राफोरा बिसोरसो खालामदों होननानै नङा बेयाव जों बाहागो लादों जों रावबो ख्रिस्टियानफोरा गोरबोनि गथ'फोरखौ जों फुथारनो मोना जानो हागौ नों बिमा हाबा जाखानाय जों मोना जों गोरलैयै लादों बेफोरखौ बिमाफोराबो जोंहा दङ आं मोनथिगौ बेथ' मोजां नङा मानसि फुथारनाय जादों बेयो मानसि कारन बे मानसिसो उदैयाव दंब्ला मानसि जों बेफोरखौ खालामनो मोना आरो बेफोर गासिबो जादों इसोरनि बाथ्रा बायदि जों मानियैखाय मान गैयैखाय जोंहा मोजां न'खर जानाय नङा इसोरखौ फोथाय बिनानावमोन इसोरखौ फोथाय इसोरासो बुंदोंमोन बे बाथ्राखौ आदमखौ नोङो हारसिङै थानाया मोजां जानाय नङा आदमा बुङाखैमोन इसोरासो बुंदोंमोन जोंनि साफ्रोम सेंग्राफोरखौ इसोरा मिथिगौ नों हारसिङै थानाया मोजां नङा होननानै मिथिखागौ इसोरा आरो इसोरा जगायदोंमोन आदमनो नोंथांनोबो जगायगोन मानो इसिबां हाखु दाखु
फरायनाय समाव गावखौ बानायनाय समाव मा सिख्ला लाबथिंनायनि सम इसोरा मोनथिगौ नों हारसिङै थानाया मोजां जानाय नङा इसोरानो नोंनि थाखाय परिकल्पना दंखायो नोंनि थाखाय साननाय दंखायो नोंनो जगायगोन बेयो आदमखौ बुंदोंमोन नों हारसिङै थानाया मोजां नङा नोंजों गोरोबनाय आं दागोन आरो दानानै होबाय दा हावानो आदमखौ जगायदोंमोन इसोरा नोंथांनो जगायगोन नोंथांनो होगोन इसोरा मानो इसेबां हाखु दाखु गोग्लैगोन जेब्ला जों गावगायखौ हमथानो हायै बैसोआव मोजां मोननाय सेंग्रा थागोन मोजां मोननाय सिख्ला थागोन गावगायखौ गोग्गो लाखिनो थाखाय बेफोरनिफ्राय जों गोजान थानांगौ खारनांगौ जोङो जेन बेफोरबायदि गाज्रियाव इसोरनि बेरेखा मावनाय बे खामानिफ्राव जों गोग्लैया बेनिखायनो जों साबधान जानो बेफोरनिफ्राय इसोरा जगायगोन फोथायनाय था दाखालि सासे गथ'खौ रोजाबनाय खोनादों आङो ओइ बाजै सिंगेलैनो थैलांसिगोन नामा होननाय मोनसे मेथाइ ससियेल मिडियाआव सिंगेलैनो थैलांसिगोन नामा मालायफ्रा हनै फेसबुक इन्सटाग्रामाव जरा जरा फट' लादों आपल'ड खालामदों नाय मेथाइ दङ दा बेबायदि मा एसे सिंगेलैनो थैलांसिगोन नामा होननानै नङा रावबो सेंग्राफ्रा सिंगेलै थैनाय नङा इसोरा नोंनि थाखाय सिन्था खालामो रावबो सिख्लाफ्रा सिंगेलै थैनाय नङा इसोरा नोंनि थाखाय सिन्था खालामो सिन्थाल' खालामा बियो जगायोबो ओंखाय जोंहा फरायनाय समाव गावखौ बानायनांगौ समाव बेफोर डिस्टार्बेन्सखौ जोङो क्रिएट खालामनानै लानो गोनां गैया गोसो हो गावगायखौ बानायनायाव नङाब्ला नैबेफोरनिफ्राय खारनाय जायाखै जोङो बेयाव गोग्लैनो जों खाबुल'सो लानाय जादों सेकेन्ड थिं गोसो होनानै बुंनांगौ बाथ्रा ड्राग्स आं सानदोंमोन जोंनि गेजेराव बियो फैथ'नाय नङा आंथ' बहुद सिगांनो नुनाय बेखौ आं जेब्ला हाजोआरिफोरजों लोगोसे फरायदोंमोन आं साननाय बर'फोरनि गेजेराव उदालगुरियाव बियो फैनाय नङा बिसोरखौथ' नुखादों आङो ड्राग्सआ मा खालामो सासे मानसिखौ आं नुखानायसो आरो गिनाय दंमोन मा जोंनि बर'फोरनि गेजेरावबो उदालगुरियाव बर' ख्रिस्टियानफोरनि गेजेराव बे बुस्थुआ फैगोन नामा गिनाय दंमोन आर'जआव दंमोन सासे लिडार्स हिसाबै आर'जआव दंमोन बेफोरबायदि बुस्थुफोरा जों फैनानै जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ नस्थ' खालामो ड्राग्स जोंथ' सानदों दिनै जेबो नङा होननानै जों सानदों जेबो जाया होननानैसो जों सानदों बेफोर बुस्थुफोरखौ नाथाय मा जेबो नङा मा जेबो जाया नायलाय जायफ्रा बेफोरखौ बेबहार खालामदों बिथांमोनखौ नाय आं बुंबाय दहायबो जोंनो रंजानाय प्रमिस खालामो नाथाय जोंखौ लांनानै बहा गारना दोनहैनाय बै लुक 15 आयदायाव सासे गोमानाय फिसाज्लानि बाथ्रा जों मिथिगौ ना मोननो हानाय नङा नोङो नोम्फानिफ्राय गोजान जायोब्लासो नोंनि नोम्फानि नखरनिफ्राय गोजान जायोब्लासो थारमाने इसोरनिफ्राय गोजान जायोब्लासो नोङो संसाराव बेबायदि रंजानो हागोन होननानै प्रमिस होनाय बेनो बिनि गोसोआव आरो बे गोसोनि लिंनायखौ बे खोनासंबाय नंगौबोथ' आफाजों थानानै आं गोबां रंजानायफोरखौ रंजानो हायाखै आफानि न'आव थानानै आं बैफोरबायदि रोखोमनि रंजानायखौ माब्लाबो रंजानो मोननाय नङा बेनिखायनो आफानिफ्राय गोजान जानांगोन आफानि नोजोरनिफ्राय आं गोजान जानांगोन बिनि बेंखननि बाहेरायाव आं थांनांगोन बेफोरखौ रंजानो आरो बे रंजानायखौ बिथाङा नागिरलांबाय बिफानिफ्राय जेसेबांखिनि सम्पति मोन्दों बेखौ बियो फैसाजों सोलायनानै सम्पतिखौथ' बियो पकेटाव लाना थांनो हाया बेवहाय फैसाजों सोलायनानै बियो पकेटाव फैसा लानानै बियो थांबाय मोनसेनि उनाव मोनसे रंजानो बियो हास्थायबाय नाथाय बे रंजानो हास्थायनाया बिनि रंजानो हास्थायनाय गोसोआ बेखौ बहा लांनानै दोननायखौ बियो बेबायदि मोनसे अबस्थायाव सफैबाय जेखौ सासे मानसि हिसाबै माब्लाबा मावनाय नङा बेनो गोबां जानो मोनगोन होननानै बुंनाय बेनो गोबां लोंनो मोनगोन होननानै बुंनाय बिनि गोसोआ बेफोरखौ जानानै बेफोरखौ लोंनानै नोङो रंजानो हागोन होननानैसो बुंनाय नाथाय थांनानै थानो बोथिसे जानोबो जे मोनजायै जाहैगोन बिनि गोसोआ बेखौ बुङाखैमोन मानसिया जाथावै जानो नाङि बुस्थुखौ जे जानो गोनां जाहैगोन बियो बेखौ बिनि गोसोआ बुङाखैमोन बियो आन्दोआवल'सो दंमोन सैताननि प्रल'भन सैताननि आनजाद टेम्पटेसन बिनि आन्दोआव बे गासैबो दुखुनांथावा थायो आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्राबो सानदों रंजानो हागोन बेखौ जायोब्ला बेखौ सोबोब्ला बेखौ खालामोब्ला बहुत इन्जय जागोन नाथाय बिथांमोननि गोसोआ बे सैताना बिथांमोनखौ माथो होनानै बिथांमोननि बे साननायफोरखौ सोलायनानै दिनै बेसेबां सेंग्रा सिख्लाफोरखौ बै जायगायाव लांनानै दोनहैदों बेबायदि मोनसे निरुपाय मोनसे राहा गैयै अबस्थायाव लांनानै दोनहैदों मिथिगौ गोबाङा रियेलाइज जादों खिन्थु बे सेंग्राया मा मावखो बेखौ मावफाफिननो हायाखै आरो सम थायो बेखौ खालामनायनिबो सेंग्राया लेट खालामाखिसै बे सेंग्राया लेट खालामाखिसै बियो सानबाय आफानि न'आव इसिबां रंजानाय दङ इसिबां गोजोननाय दङ इसिबां जानाय लोंनाय दङ आं बेयाव मा रंजानाय नागिरनानै आं मा इन्जयमेन्ट नागिरनानै दिनै बेयाव बेबायदि थैनोसै अबस्थायाव सफैखो बिथाङा अबस्थे लेट खालामाखिसै सिखांबाय होननानै बुंदों साननोल' हायाखै बिथाङा साननोल' हायाखै आं बेयाव थायोब्ला थैसिगोन होननायखौल' सानाखै बिथाङा सिखांदों बिथाङा आरो सिखांनानै बिफानियाव फैफिनदों बिथाङा
बै जायगानिफ्राय खारबोनो बिथाङा रोंदों जि जायगायाव बिखौ बिनि गोसोआ लांना दोनहैबाय गाज्रि खामानिया लांना दोनहैबाय बेयाव बियो थाथाबबाय थाबा थैसिगोननायखौ मिथिदोंमोन आरो मिथिनानै थाखाय बिथाङा सिखांदों बिथाङा दिनै जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा मिथिगौ दाखालि आं सासे सेंग्राजों जिरायदोंमोन आधा घन्टासो जिरायदोंमोन आं काउन्सिलिं खालामनो थाखाय आं हायाखैमोन मोनामनाय हायाखैमोन आङो माथो जाला हायाखैमोन जाला देहा गैला साननाय बिथाङाबो बेयाव रंजानायसो दङ होननानै गावहा जे देहा जोबलांगोन फरायनो हायि जालांगोन न'आव सानफ्रोमबो बिनि थाखाय असान्ति जालांगोन बेखौ बियो सानाखैमोन ड्राग्सआ बेखौ खालामगोन होननानै बिथाङा सानाखैमोन गान्जा सोबनाया बेखौ बिनि जिबनाव खालामगोन होननानै सानाखैमोन रंजानो हागोन बाराव बिरबायनाय बायदि रेजें मोनगोन बेखौ साननायमोन सेंग्राफोरा खालामखायो दानिया बेखौ बेनिखायनो आंबो खालामनाया गोरोन्थि जानाय नङा बेखौनो खालामनानै इसिबां सेंग्राफोरा दिनै इसिबां सिख्लाफोरा दिनै इसिबां इन्जय खालामनो हादों स' व्हाट इज रं इन इट माथो गोरोन्थि जानाय बिथाङा बेखौ साननाय बिथाङा बुङाखैमोन नों ड्राग्स लायोब्ला नों गान्जा सोबोब्ला नोङो हामख्रंलांगोन नोङो कलेज थांनो हायि जालांगोन फरायलांनो हायि जालांगोन बिथांनो बुङाखैमोन इसिबां मोजां रिजाल्ट खालामदोंमोन गथ'आ मेट्रिकआव बिनि उनाव मेट्रिक बारनाय लोगो लोगो बिथाङा बेफोर गासैखौबो स्टार्ट खालामदों बिथाङा दाख्लै आं क'क्राझाराव थांनाय सप्तायाव मोनसे प्रग्रामाव दंहैयोमोन आरो बेयाव मोनसे न'खराव जिरायदोंमोन बिफाया दुखु खालामना बुंदों बिफाया हस्टेलाव गैयाब्लानो जाला बे अबस्थाहालागै थाङो आरो ड्राग्सनि बेसेनखौ मिथिगौ ने ड्राग्सनि जि बेसेन बेबायदि गथ'नो होबाय थायोब्ला हा हु फानफ्रबजोबनानै जोबलांजोबगोन सिरिनसैनो गोनां जायो हस्टेलाव थांनानै गथ'नो मा अबस्थाहालागै फरायनो हाखाला बियो फरायनो हाया जायफोरा ड्राग्स लायो नोंथांमोना जानायनि सिगां लोंनायनि सिगां बेबहार खालामनायनि सिगां बेयो मा बुस्थु मानसिनियाव मा खहा खालामो ब्रेनाव मा खहा खालामो जोंनि जिनफोराव मा खहा खालामो बेखौ माने स्टाडि खालामा नोंथांमोनाथ' हिकिड जेनेरेसन नोंथांमोनखौ दिनै इडुकेटेड जेनेरेसन होनना बुङो नोंथांमोनखौ दिनै डिजिटेल जेनेरेसन होननानै बुंदों दिनै नोंथांमोननि आखायाव रिसर्स जोबा नोंथांनो सोरबा आं फोरोंनो रोङाखै जानो हागौ नोंथाङा नायनो हायो दिनै जोंनो टेक्न'लजिया बिनि सुबिदाखौ होदों मा जायो बेखौ जायोब्ला मा जालाङो मानसिया बेफोरखौ सोबोब्ला मा खहा जानो हागौ बेखौथ' साननो हानाय हक्ति बुजिनो हानाय आरो बेफोरखौ खोनासंनो हानाय बेफोरखौ नायनो हानाय जोंनो इसोरा बे सुबिदाखौ होदों जों साननांगौ जोंथ' सानो जेबो जाया होननानै मा जायाखै जायाखैब्ला मानो गोबां बिमा बिफाया दिनै गथ' गैजायै जादों ड्राग्सआ गोबां बिमा बिफाखौ गथ' गैजायै खालामदों आरो जों बुङो जेबो जायाखैब्ला मानो गोबां फरायनो हानाय गथ'फोरा फरायनाय नागारदों ड्राग्सआ जुदि जेबो खालामाब्ला जेबो खहा गैया खालामाब्ला जायाखैब्ला मानो दिनै गोबां न'खराव असान्ति मबाइल बायना होयो सप्तासेनि उनाव बियो फानो ड्राग्स जानो थाखाय आरो न'आव हाल्ला खालामनायसिगोनलाय मबाइल गोदान नांगौ होननानै असान्तियाव थानो हायियाव बायना होलायसिगोनलाय सप्तानै सप्ताथाम बाहायलायबाय आरो ड्राग्स जानो फानलायबाय मा बे न'खरनि बे गोजोन न'खर जागोन ने जों सानो ड्राग्सआ जेबो खालामा होननानै खालामो गोबां खहा दङ आरो नोंनियावल' नङा माबाया बुंदों आंनि जि रिसर्सनिफ्राय आं बुंदों बे बुंदों नोंनि जेनेरेसनहालागै बियो डेमेज खालामगोन नोंनि उन जोलैखौबो बियो डेमेज खालामगोन खारन बियो स्पेसियेलि हौवाफोरनि जि स्पाम बे स्पामखौ बियो मा खालामो डेमेज खालामो होननानै बुंदों हौवासाफोरनि जाय हौवाफोरा गान्जा सोबो ड्राग्स लायो बिसोरनि स्पामखौ मा खालामो जोंहा एडाल्टफोरा बुजिगोन नोंसोर बुजिबानो जथेस्थ' बियो खहा खालामो बेयाव बेनिखायनो बै जि स्पामनि गेजेरजोंसो गथ'नि माबा जायो गथ'नि सृष्टि जायो गथ'आ थायो बेनो नोंहा उइक जानायखाय बेनो नोंहा डेमेज जाखानायखाय नोंनि जि जेनेरेसन बेयो थिग जानाय नङा जों सरासनस्रायै बुङो नङा आरो जोलैयानो थिग नङामोनदां ना बुङा माबा मोनसे जुदि खेथिया मोजां जायाब्ला जोलैयानो थिग नङामोनदां जोलै आरो बे जोलैखौ मा खालामो बे ड्राग्सफोरा नस्थ' खालामो नोंखौल' नङा फंबाय नोंनि गथ' नोंनि जि जेनेरेसन नोंनि उनाव फैनो गोनां दङ नोंनि मोदोमनिफ्राय बिसिमहालागै खहा खालामनो हायो मानो गिनो रोङा बेफोरखौलाय जोंलाय मानो साननो रोङा बेफोरखौलाय जोंलाय इसिबां गिथाव बुस्थुखौ जों माबोरै खुगायाव जोंनि उदैयाव जों सोनो हागौ खालामाखैब्ला मानो खालामदों खालामाखैब्ला मानो गोबां सेंग्राफ्रा थैलाबायदों बेफोरजोंलाय दिनै ड्राग्स सोबनानै
ड्राग्स जानानै गान्जा सोबनानै मानो आसखान्दा जिबन जुदि जायाखैब्ला जुदि ड्राग्सआ जेबो नङाब्ला बे सैताननिसो माथो जेबो नङा सोबखायो जाखायो लोंखायोनाया बे सैताननिसो बाथ्रा बाइबेला बुंदों बेफोरबायदि लुबैनायनिफ्राय गोजान जा बेफोरबायदि लुबैनायनिफ्राय खार होननानैसो जोंखौ बुंदों जेब्ला नों खारनाय नङा नोङो थैगोन खाराब्ला बेनिफ्राय जसेफआ खारदोंमोन दानियेला खारदोंमोन आं बेफोरबायदिखौ जानो हानाय नङा बियो बेफोरखौ जानानै आं इसोरनि नोजोराव खालाय जानो हानाय नङा जेब्ला खारनो रोंबाय नायलाय इसोरा बिसोरखौ मा आशीर्बाद खालामखो जसेफखौ मा आशीर्बाद खालामखोनाय दानियेलखौ मा आशीर्बाद खालामखोनाय जेब्ला जोङो इसोरनि बाथ्राखौ मानिनानै गाज्रिनिफ्राय खारो इसोरा जोंखौ आशीर्बाद होयो दे इसोरा जोंखौ आशीर्बाद होयो नोंथाङा खारनो रोङोब्ला नाथाय जेब्ला जों खारनाय नङा बिनि फिथाइयाबो लोगो लोगो थायो जों मिथिगौ डेभिडआ खाराखिसै लुबैनाय फैदोंमोन आरो बियो बेखौ मावफुंबाय बिनियाव साननाय फैदोंमोन बियो बेखौ मावफुंबाय खाराखिसै बियो बिनि उनाव मा जाखो मिथिगौ ना डेभिडआ जुदिअ इसोरा बुंदों आंनि गोसोनि मानसि होननानै डेभिडखौ नोङो बेखौ खालामनायखाय बे गोरोन्थिखौ खालामनायखाय बे पाप खामानिखौ मावनायखाय नोंनि न'खरनिफ्राय थुंग्रिया माब्लाबो गोजान जानाय नङा आरो नों जाय गथ'खौ जन्म होनो नागिरदों बे गथ'आ थैगोन होनना बुंनाय फिथाइ थायो क्षमा होयो इसोरा डेभिडआथ' गाबबायना बहुत गाबबाय माबायाव जों नायब्ला नुनो मोनो गितमाला एकाउन्टआव जों नायब्ला नुनो मोनो गितमालानि 50सेयाव नायब्ला नुनो मोनो गाबबाय बियो नाथाना बुंफैनाय लोगो लोगो नंगौ आं इसोरनि बेरेखा पाप मावबाय इसोर आंखौ निमाहा हो नोंनि गोथार जिउखौ आंनिफ्राय दालां आंनो गोदान मोनसे गोसो दानानै हो आरज खालामबाय बियो आं जन्मनिफ्रायनो पापी आंनि आइयानो आंखौ हाबावनो जन्म होदोंमोन बेनिखायनो आं मावफ्लाङो होननानै इसोरा क्षमा होबाय खिन्थु जि कनसिकुवेन्स जि रिजाल्टआ बियो थाबाय आरो नाय बिनि न'खराव बिनि असे फिसाजोआनो असे फिसाजोखौ रेप खालामबाय तामार आमनना गावनि बिनानाव जानाय तामारखौ इसेबां समायना सिख्लामोन रेप खालामबाय आबसालमा आमननखौ सिथारबाय आरो डेभिडजों बेथसेबाजों जाय गथ'खौ जन्म होनायमोन बे गथ'आ थायाखिसै क्षमा होयो नाथाय जि कनसिकुवेन्स बियो थाबाय थायो जों खारनो रोंनांगौ जोंखौ खारनो बुंदों बाइबेला खारनो जोंखौ बेयाव थानो बुङाखै जोंखौ बेयाव खाबु बानायनानै लानो थिनाखै नाथाय बेनिफ्राय जोङो सेंग्राफोर हिसाबै सिख्लाफोर हिसाबै जि लुबैनायफोरा जोंनियाव फैयो जि साननायफोरा जोंनियाव फैयो बेनिफ्राय खारनो थाखाय जोंखौ बुंदों ड्राग्स जों गिनो बे बुस्थुखौ जों गिनो सोलोंनो बे इसोरनि इच्छा नङा इसोराथ' बुंदों नोंनि मोदोमा इसोरनि गोथार मन्दिर बेयाव इसोरा थायो होननानै नोंसोर मिथिया नामा बिनिखायनो होनना बुंदों इसोर बिनिखायनो जेब्ला जों करन्थियाव नायो जोंखौ बुंदोंमोन खोनासंजों प्रथम करन्थिया 3 दा जोङो 16 पदखौ फरायनो 16-17 पद नोंसोरो गावसोरनि इसोरनि न' आरो इसोरनि जिउआदि नोंसिनियाव दं नोंसोरो थारैनो मिथियाना बेनिखायनो सोरबाया बे इसोरनि न'खौ संहार खालामब्ला इसोरा बेखौ संहार खालामगोन अबे आं थानाय आंनि गोथार न' होननानैसो बुंदों इसोरा बेखौ क्लेम खालामबावाखै दां जि टेन्टआव जों दोङो बेखौ क्लेम खालामबावाखै इसोरा आंनि न' होननानै बुंबावाखै खिन्थु नोंखौबा बुंदों आंखौ बुंदों नोंनि मोदोमा आंनि गोथार न' बेयाव आं थायो होननानै मिथिनांगौ बिनिखायनो मा इसोरनि प्रमिसा मा बिनिखायनो सोरबा सेंग्राया बेखौ जानायजों लोंनायजों नस्थ' खालामोब्ला गाज्रि खामानि मावनानै नस्थ' खालामब्ला इसोरनि प्रमिसा मा आं नोंखौ नस्थ' खालामो बेनिखायनो सोरबाया बुजियाब्ला बे मोदोमा इसोरनि न' होननानै सोरबाया गियाब्ला बे इसोरनि गोथार न' होननानै बेखौ गाज्रियाव बाहायनो गियाब्ला गाज्रि जानायजों लोंनायजों खालाय खालामनो गियाब्ला मानोना इसोरा मा प्रमिस लादों आं नोंखौनो नस्थ' खालामगोन जेब्ला आं सेंग्राफोरखौ थैनाय नुयो जानानै लोंनानै आं बे इसोरनि बाथ्राखौ गोसोखाङो इसोरा गावनि समाय लानायखौ मावफुंदों खारन इसोरा बुंखादों नों जानायजों लोंनायजों नस्थ' खालाम आं नोंखौ नस्थ' खालामस्रागोन नों बुजियाखै दे नोंनि मोदोमा जे गोथार थानांगौ गोथार पबित्र आत्मानि इसोरनि आत्मानि मन्दिर हिसाबै गोथार थानांगौ बेखौ जे नों बुजियाखै नों जे बेखौ खालाय खालामदों बेखौ नों जे नस्थ' खालामदों बेनिखायनो आं नोंखौ नस्थ' खालामस्रागोन इसोरा प्रमिस लादों जों गिनो बे मोदोमखौ गाज्रियाव बाहायनायनि सिगां जों गिनो इसोर दङ बेयाव इसोरनि गोथार आत्मा थायो बेयाव इसोरा बेखौ क्लेम खालामनानै बुंदों नोंनि मोदोमा आंनि मन्दिर होननानै जों बेखौ गाज्रियाव बाहायनो जों गिनो बिनिखायनो होननानैसो बुंदों बिनिखायनो बे मोदोमाव इसोरखौ समाय हो होननानैसो बुंदों जोंखौ
जेरैहाय बाहायोब्ला इसोरा बदनाम जागोन बदनाम मोनगोन बेबायदिहाय नङा जेरैहाय बाहायोब्ला इसोरा दुखु मोनगोन बेबायदिहाय नङा नाथाय जिबायदि जों बाहायोब्ला इसोरा बेवहाय गोजोनगोन सन्तुष्ट जागोन बेबायदिसो जोंखौ बाहायनो बुंदों थार्ड बेयावनो जोबनायाव बुंगोन थार्ड pornography दिनै जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बेखौ गोरलै लादों गाज्रि फिल्म नायनाय जों उन्दै समाव जों सेंग्रा देरबोनाय समाव बेफोर जोंहा गैयामोन एभेलेबल नङामोन जों नुवाखैमोन मोनथिगौनाय बिमा बिफाफोर 11 बोसोर 12 बोसोर जानाय प्राय गथ'फोरा बे गाज्रि फिल्मखौ नायबाय आरो सारभे खालाम आं गथ'फोरजों थायोखाय आं मिथिगौ आं बिसोरजों रायज्लायखाय मिथिगौ आरो इसेबां आर्लि एजआव इसेबां उन्दै बैसोआव बे लेथ्रा फिल्म नायनाय बे मोनसे गेदेर समस्या जानानै फैदो दिनै जोंहा आरो बिनि थाखायनो थाब हाबा जानाय बेफोर जोंहा फैदो थाब हाबा जानाय आरो बिया बायनायनिबो बे मोनसे खारन जों सानो जेबो नङा होननानै आरो गोबाङा सानो बिया जायोब्ला बेफोरखौ गारनो हायो होनना सानो बिया जायोब्ला हाबा जाखांब्ला बे गाज्रि फिल्म नायनाया गावनो गाव जोबलांगोन नङा आं मिथिगौ नाम लायै लायै आं बुंनो हागौ जायफ्रा दिनै बेजों स्ट्रागल जानो गोनां जादों गारनो हायाखै हिनजावा मिथिबाय हिनजावा मिथिनानै दुखु मोनदों कारन बियो गावनि हिनजावजों हुन्थुसु जानांगौ बाइबेलनि बायदिब्ला सेंग्रा समाव हाबा खालामना लानाय गावनि हिनजावजों हुन्थुसु जा होननानैसो बाइबेला बुंदों खिन्थु हुन्थुसु नङा बियो स्क्रिनाव नायै नायैसो हुन्थुसु जाग्रा जाबाय कारन बेहा बे एडिक्सन जानानै फैबाय सेंग्रा समनिफ्राय बेखौ नायनाया बे गाज्रि फिल्मखौ जों सानो जेबो खहा खालामा बियो होननानै जों सानो आरो नाथाय नंगौ बियो खहा खालामो गोबांनि जिबनाव बियो खहा खालामदों आरो बाइबेला मा होनना बुंदों मिथिबाय नामा मथिनि 5 आठपदाव जायफोरनि गोसोआ गोजों बिसोरो बोर होजाग्रा बिसोरो इसोरखौ नुनो मोनगोन सोर इसोरखौ नुनो मोनगोन ना जायफोरनि गोसोआ गोजों थायो ने बे गाज्रि फिल्मखौ नायै नायै जोंनि गोसोआ गोग्गो थायो ने गोजों थायो ने जोंनि साननाय हनायफ्रा गुबुंले जायो जोंनि साननाय हनायफ्रा गाज्रि जायो लेथ्रा जालाङो आरज खालामनो हायि जायो इसोरखौ बाख्नायनो खुलुमनो हायि जालाङो बेफोरखौ नायबाय थायोब्ला आरो बिनि साननाया बे गाज्रियावल' थागोन बे गाज्रि इमाजिनेसन आरो बाइबेलाथ' ओरैखौसो जिना हारि होनना बुङो जोंनि बायदिब्ला सासे हौवा मानसिया सासे हिनजाव मानसिजों मोदोमनि सोमोन्दो लाखिनायखौ जों जिना हारि होननानै बुङो खिन्थु इसोरनि लेंगुवेजावब्ला इसोरनि बाथ्रा बायदिब्ला जिसुनि फोरोंनाय बायदिब्ला जेब्ला सासे हौवा मानसिया सासे हिनजाव मानसिखौ गाज्रि इमाजिनेसन खालामनानै गाज्रि परिकल्पना खालामनानै नायबाय बेखौनो जिना हारि होनना बुंदों गोग्लैयानो अब्ला जों बे पापाव जों मोदोमखौल' नङा बेयाव मा बुंदों जिसुआ गोसोखौनो थिग लाखिनाय जिना हारिनि बिसयाव मोदोमखौल' हमथानायखौ बुङाखै गोसोखौनो हमथानायनि बाथ्रा जिसुआ फोरोंदों हागोन ने जों गोसोखौ हमथानो जेब्ला जोङो स्क्रिनाव बेबायदि गाज्रि फिल्मफोर नायबाय थागोन हागोन ने जों गोसोखौ गोजों लाखिनो गोग्गो लाखिनो इसोरनि बाथ्राया बुंदों जायफोरनि गोसोआ गोजों बिसोरो धन्य बिसोरो इसोरखौ नुनो मोनगोन अब्ला जायफोरनि गोसोआ लेथ्रा बिसोरलाय मा नुगोन ना नुवा इसोरखौ बिपरीते अपोजिटे जायफोरनि गोसोआ लेथ्रा बेफोरबायदि अनेक लेथ्राखौ नायनानै लेथ्राखौ खोनासंनानै गावगायनि गोसोखौ गुबुंले खालामनानै लाखिबाय बिसोरलाय इसोरखौ नुगोन ना नुवा दालाय इसोरनि बाथ्रा बायदिबालाय बाइबेला ओरैना बुंदों नोंनि आगदा मेगना नोंखौ फावाव खोख्लैबाय थादोंबा बेखौ एरख'नानै गारस्रा नङाब्ला बे आगदा मेगना नोंखौ माहा लांगोन बबेयाव लांगोन नोरोगाव लांगोन बेखौसो बुंदों अब्ला जोंखौ इसेबां स्ट्रिक्ट मोनसे डिसिप्लिन खालामनायनि खोथा बुंदों नालाय सेंग्राफोर सिख्लाफोर जों जेबो नङा होनना सानदों खहा लाबोगोन बेयो नोंनि हाबा जानाय जिबनाव गोबां खहा लाबोगोन नोङो नोंनि हाबा जानाय हौवाजों सेटिसफाइड जानाय नङा नोङो नोंनि हाबा जानाय हिनजावजों नोङो हुन्थुसु जानाय नङा कारन मा बे पर्नोग्राफिया मा मिथिबायना बियो बिथांमोना एक्टरसो बिथांमोना एक्ट्रिससो बिथांमोना एक्टिं खालामदों आरो नोङो बेबायदि नुनानै नोंनि हाबा जानाय जिबनावबो बेखौनो एक्सपेक्ट खालामनो हागौ नोंनि हौवाखौ बै फिल्माव नुनाय बायदि जाजानो लुबैनो हागौ जाया जानायबो नङा नोंनि हिनजावखौ नोङो बै फिल्माव नुनाय बायदि नोङो जाजानो लुबैनो हागौ जाया जानाय नङा अब्लाना नोंनि जि एक्सपेक्टेसन बे एक्सपेक्टेसना नोंहा आनरियेलिस्टिक जाबाय जाफुङाखिसै आरो गोबां हाबा बायनायनि कारना बे आरो मोनसे पर्नोग्राफिया हाबा बायनायाव हौवा हिनजाव गारलायनायाव गेदेर रल लादों दिनै मोनसे गेदेर इन्डास्ट्रि क्रर्स एन्ड क्रर्स फैसानि इन्डास्ट्रि बे लेथ्रा फिल्मा दिनै संसाराव आरो गोबां मानसिफोरनि साननाय हनायखौ गुबुंले खालामदों रेप
बिनिफ्राय फैदों रेप खालामनाय ब्राब्रायै हौवाफोरा हिनजावफोरखौ गाज्रि खामानि मावनाय बियो पर्न'ग्राफिनिफ्राय फैदों पर्न'ग्राफि नायै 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 बेखौ गाव खालामनो लुबैदों एक्सनाव बेफोरनिफ्राय फैदों जों साबधान जानो जोंनि साननाय हनायखौ जों गुबुंले खालामनानै लाखियालासिनो जबा ओरैना बुंगोन जबनि एक्ट्रिसआव बुंनाय रोङानै आं समाय लाखाथारनानैलाय माब्रै हामा मेगनजों सिख्लाफोरखौ नायबावनो आङो आंनि मेगनजों समाय लाखाथारनानै माब्रै गाज्रि मेगनजों सिख्लाफोरखौ नायबावनो होननानै बिथाङा मोनसे कमिटमेन्ट खालामनाय आरो आं बे मेगनखौ इसोरनाव गथायनानै आं माब्रै बे मेगनजों गाज्रि गाज्रियै आङो बेबायदि फिल्मफोरखौ आं नायबावनो बेबायदि गाज्रि गाज्रियै आं हौवाफोरखौ नायबावनो हिनजावफोरखौ नायबावनो बे साननाया जेब्ला थागोन जोंहा जोंनि मेगनजों जेब्ला जों इसोरनाव गथायनानै कमिटमेन्ट खालामगोन आं सानदों जोङो बेनिफ्राय खारग'नो हागोन जेब्ला जों खारनाय नङा बेनिफ्राय नोंथाङा गिनांगौ दङ नोंथाङा साननाय हनायाव गोग्गो जानाय नङा मोनथाम बाथ्रा बुंबाय आं बे मोनाबिलि समाव एज ए सेंग्राफोर सिख्लाफोर जोंनि जि इसु जेनिफ्राय जों खारनो रोङैयाव जोंहा गोबां खहा दङ बेफोरनि सायाव खोथा बुंबाय आरो गोबां दङ बुंनो गोनां एड्रेस खालामनो गोनां गोबां दङ नाथाय बे जि मेजर माखासे इस्युसफोर बेनिफ्राय जुदि जों खारनो रोङाब्ला जोंहा बेयाव गोबां खहा दङ बाइबेला बुंदों बेफोरनिफ्राय खार आरो माहा बबेयाव खारनांगौनो माबोरै खारनांगौनो खार होननानैल' बुङाखै बबेथिं खारनांगौनो जों फरायनानै फोजोबनो बबेथिं खारनांगौनो नोङो जोहोलाव बैसोनि लुबैनायनिफ्राय गोजान जा खार आरो जायफ्रा गोसो मानि जों फोरबोनि मुंखौ गाबज्रियो बिसोरजों लोगोसे धोरोम फोथायनाय अननाय आरो गोजोननायखौ होसोदो खारल' नङा गाज्रिनिफ्राय खारल' नङा गाज्रिनिफ्राय खारनानै बहा खारनांगौ बेखौ बाइबेला रोखायै बुंदों जियाव जायफ्रा इसोरखौ फोथायग्रा बिसोरजों लोगोसे बहा खारनांगौनो धोरोम फोथायनाय जिखौ मोजां होननानै बुङो बेखौसो होसोनो होदों गाज्रिनिफ्राय खारनो होदों खिन्थु बबेथिं जि फारसेथिं मोजाङा दङ बे फारसेथिं जोंखौ खारनो होदों खारनानैल' मोजां नङा बबेथिं खारनांगौ बेखौबोथ' बुंनांगोन बाइबेला बेखौनो बुंदों क्लियारलि जोंनो बुंदों खारनानैल' नङा बबेथिं खारनांगौनो सोरजों लोगोसे खारनांगौनो जायफ्रा धोरोम फोथायनाय अननायखौ होसोदों बिसोरजों लोगोसे खार